himam dakut kera pasya laksyaman beku aha samang krudanarsyo timsa keba ay hauch arenav shikam gradafasha himawar himendawa tetshiradav Killa with the rosh, amen, Pope Pardon, Ativera, Perawashin, Kemendo, Kima, Avshat, Kamadoro, Kensiavano, Kimambo Watch, Rebo Park, Pimambo, Perat, and then Silla, Nine Silla, and then Nine Silla. Tempo Karasinaver, the Heber, the Shaman, Bibahang, Nimukolaya, Nimu, Bibazaya. Pamsikida rasawan jela nanga gauni gathi kau ga ganobla nanga angni namko lanani nanga gara sepi badi ocean kimendo nung thangnai thayangni thak angni him awasya nung thangnai thaya angni mungau be dhartiau be hayau par nanga exowad nevan nung ma angni mung lanani angni khachau phuyene beku sungda pasire the head layoraj ememos Nisarau bili kalamakai. Tamsiri the heaven ang hanay manin sa giladang ara zadar. Taksiri the mujabde wanin sa hibawas. Zere nisir pwedeng gilangan zadar ang nimu ang obla nisir ang gaw. Let's see vida obla nga tangay wa ang nimu nga tangangat obla sila nga ang nipsya zagan. Takso the hib awas arang bekuning naman tayo kadangman. Taksiri na watch ang dininudang. Piksara the heaven the watch. Emaros nung ang hordan sa man dhartiyaw. Pinka sarang ni kacau, isirabung dem. Siapa hem ada laus, laus. Jera ang nung ko chinor dangman, jera yang nung ko chinor bebay din nung ang kacau pinangau. Hecieren na tay di double gaya, anda isira. Na tay nung double gaya din yang kacau. Happy kazara semebab. Arang ni kacau ang din mana pindah. Anda habang ni ruplana ni simta kai nung deko Schneider. Happy out. Arang mana pindah. So Kabida the Kevin, Nusri Gelenai Janai, Aratanani, Tanai, Aradani, Namko, be that you what, Nisna best so much of Nusay, and Japanese. That's your hair, Mano, and a him, and a Jimna, Madita, when she got into the Mansi, Buddha. Pink side of the Hebrew, Archirida, Nishaman, I'm Kimpatan is in the Bella Mato, not in Hagan is in the Bella Mazel, Kimbara, hey, our washer, Numitigun Malamaki Tanga, Kimedawa, Mitiana, Sing up foreigners, Messenani don't want to know. Some Tobri Teva, the Nibikako, Texas Kato Nani than the But here the heaven that watch him and that problem, our watcher. Nini achi manajam be hako garden. Let's hear the behani pen gulagan over tangan mitigo nenga. Conversion, mitiananga. So pick the Russian, our whatever. No putting over the petangan over there. Takes a water, mitigo nenga. But you the cover mitia. Pink sada Harvard the rest of the pearl. Mesa guess certainly Ireland certainly Mukolana Tangari the one but certainly Kanchona Canada mitigo. Mansi, Pemba Bratchin, Nuga Kubumitia. Pigs are him, our parted, beauty washing. Our Mansi Mohar Manai, let's say the under Danai, no Malana Tangan Bobia, no Michiguna Simanko, Natiran, the Kubumitiana. Pocher, he the watch, Malapin the Mason Sara Mitiguna, and the house, Niman and the Ubiskia. Pigs are higher him, our watch. Jumdano Bobia Campina Mitiguna, Hambe Karet, the Kubu Udiskiana. James Abbey heroes, Manapitan Bebuhuma, Lachiri the Malanade, Lachiro the Armakulana, Kimberation, Arabe Mohorko, Timot, Manavidan. Pink custom the Hinot, no Mitiguna, unless you came in the watch, go on Jukes and Bowen, the next day at the Gaussian, Nini Mohorko Dana, let's say it because of the prison and Dominane, hip house, Nini Mohorko with the Mitiguna and Mansi, Hebarish, Nini Kubutia. Pigs at the haven of Russia, listening to Kuana Udini, Ukrekola Mitigon, did a good time. Pam Sigri Deba, raising Atma, nothing in the Atma Ukraine. Mitigone, pink side, bear Mitiana Undunai Besumauber. Baking your Undunai Senaga. Passo the hair are a sequoia and the precaution reason. RSA. No, we have Gosuka and Bemuhorkuma and Karami Buhuma Mapizaka Mitigone. Up this hair. No, sing that. No, sing that. Hima was sure. Next thing I gave it cover. Pass in the heaven of ocean. I'm the Buhuma
बेखौबो नों मिथिया चाहियार बेखै और से बेखौबो नों एचोर बे सेलेरा गारनायनि उनाव बबे लामाखै थांगोन नों बेखौबो मिथिगौ दे हा सुखुर इन द छोबे गरम फैनाय और सिगि नों उदैनि थाखायल' फैयाखै गोसोनि दुखुनि थाखायल' नों आंखौ आस्थायाखै फेक समा हेम आरो बे मेगना बे नुनायल' नङा सा फिखि दे रेसिन नोंनि खिथु उनावबो मोनसे सोरगो दं नोंनि खिथु उनावबो मोनसे लेक्सेनि हिदन संसार दं नों बेखौ मिथि हेम बाक्सुर होमबासो नों Kimet the watch, ni megon tani nainaya muilo jagan, a chikre the bosonga tane be aitinga muilo jagan, a patient on a heron, and the gasibu henai selerni, ongo menta be exhalated, be batham and dinner. So heaven out of searching, remember crying outside, Nuna henai ptayan in takai, Dexo Gumana takai nonga, Tainani takai nonga, Hansikiri dashin, Bebuhuma henai mani angle, Benenika, and be Oborka. Sit up him, number Oborja. Such your heaven or the dish, Nina atonement semi-card, and not to weather. Neither, Nina be card in English and said of Sassi about Negasna dog, Michino Beco, Serbia Atma, so heaven, the Calder, Nimber Zimna be Atman and go for what I can never, or plus a hiver of fashion, or a bed that children got happy than Araba. Sit higher of him, none of them could be the man. Nang nabiyan ko bibilang may sunod ko ano nang may kamari ko na elaksuhin niya hasta na bimag sobre hair wash di na nang banabaw ko mansi keep such a weather version nang elephant dress na memoration nang lashan neder bindi hamon niya awal ng bugnaban ko sana himara rice never mansiya to kaya apag nang kaw di hamon na yun sampirasyon natay nang beso daw ko bujiyasay nang beso daw niya may nakulakiyasay ano nang busin sabi ng tayasay mansi rook Pizza House and the heaven arang dine pipinda ng gusto kanga na pinda at share him awa sikimana rudawish ang isang sarara mo omar natin nagtayo ba besong sarabo tiga nang may komite sa share him matikin nini nani salera tiga nini atma tiyan natin be atma ni ka ano nang langit besong sarara ng angya bipinda sa kirot ano blahan may tukukunay nga may songsa kunay nga may hastay kunay nga kimta sa heaven arasun ar baylo ba kunay nga baylo ba kunay na dilihay na ni gadji kunang tek kalamang hayabla kumaris ang online man ganun so him or the heart ara gul bangsi mandang gudong na belo nongasya atum sa engkam ni ara manberi sa ni ukum ni leksene manberi sa injury takai ara gujo ukum man sini akan buanane boy sangi takai na lokta ja hima hachira belo ni nonga besimangse so keme the heart elashun ang ni takai sonani boy sangdenden piksani hinon ara ni takai ang sonani sungsarnden hima haris nang bekum menanggo tesire behira wasien ara tapi wasien danung ja mendang besimang bekunung lokta ja nung sonani boy sangko lokta nung sonani songsarko piksaran belo ni hosurida hibat besimang sang nenaya Nasagan, et harida se kimenda watch, and the hoverisha, kimendo, let's have a hidden on some penalty. Last year, now come with a become book on and become poor and it can take your name. He backs to the human, what is it? Wahibet or Rasin Kimader, Purese Bikanon, Pukasi Mehino, Uresa Mehigurasin, Kimander. Listen here, Rasur, never come ever was it, Kimander, he worship. Never. Nini megoni tiny medico who got attack and I can neither. Section of hidden worship. But I am no little government on Hamadu Garden. He bounced. Timber order, meeting with the cold. Meeting America. Parks of the heaven, the washing, and la worship. Neither one. No one will take us on Sarapin and Duku Nema. My own Dukuzaya picks a hundred it. Oh, watch. I'm the living Kunabunda. Sasede pe hair watch. And now what period now was the Manosha. Allows you. Dile Song Sara Narago Pankanas and Mohakal and Bolankanas. It was shed a head standing up. That showed it open a put on it. I'll shed it with those. I don't know my own hair given. Picks out of the head of washer. Tarbonabian. Tarbonabian. Now Kotokanea. Sakibana. Was like Kikana. It's a bit time. Waharim. I don't know. Picks are hard it
Pemawon mana buंदों आं गिनो दिनै जोबथारनोसै जोङो let's hear him जोबथारनोसै समा आरो नोंनि खाथियाव फैथारबाय Him the watch आं बिखौ बुंदों He फारसिम अफेरवा गसंदों आरो मिथिदों आरो सिखारदों आरो सिरि मोनदों नों मायाव दं Sabe heraso elahadin ipawrs dine nang bijin dharma ko buga dine bijin nang ma ko selida nang bijin nang dine hal ma ko songda khepsare hida washan arad shada je bustu ko ginane nang dharam ko sibida he baharsen be dharma nang ko ngor langne se mana chakru da batra dong beaw pehars elahabat umahari ramasukam alehirwasha गबान से मोहरा अंग्रेजी को पसामने थकाई वोर्डर बिंदा होदर गुण होदर धर्म होदर फेक सारे दिस आराग दिने मानव फिडल ने सारे अल्लाह ही बिनाउशिन आंनि नोंसिनि पे गाब खनाय नोंनि फाय नों गावखौ बसाय तामानि आगान सुरहांदों नों बेखौ बसाय फेक सारे दे हिबेन द वास हिबेन द वार्ड Olive shall be no what he nung जेखौ नागिरदों एबा हाउस नोंनि आखायावनो दं भिक्टरि माउसन आं बुंदों नों आखायाव आजावदों नों आथुमाव लादों भिंदाराश नों लानो रोङाखै से बाहारना फरेदान Olive सिस्टेमेन जेरा नोंनि दरखङा मोनगोन नों आखाइ फोलावनानै आंखौ हानहरबायगोन नों मोननाय नङा फिसा बिहिन एखायनो आं नोंखौ बुंखादों दानो भियाहारसिन Olive सोदरिदा नोंनि जीवनाव बेसेरांखौ आरोबाव खेब नुनाय नुफिननाय नङा नोङो Pixar the him on a wash खोमसिनि समखौ नों गियो खोमसिनि दिनखौ नों गियो हाफेसेरे हिम आरो नों दिनै बे गिनाय लामाजों नों गावखौ बोलांगासिनो दं हिबासारे हिदावास अलेवरिश सोरनि दाय बियो सोरनि दाय जागोन सोरखौ गुसिगोन सोरखौ बुंगोन बुं नोङो मानसि बुं नों रुबना नों बुं नोङो हिम आरो वास बे संसाराव गेलेग्राफोर Pisa here Mexicoan of the report. Neither Besserging as you come Servia, the Ninoaba. Pixar in them, Kelvin in the Nango, Mother. That Cheva, him and that, Angunga Nuko, Mana in the Nango. Pixar him, Benango, Sir Makuna give them, Nanga Puhomaka, Namitiaka, Napuziaka. Hey, Anguzai Nuko, Mana give them. माना गिरदंनो मा हाबदंनो मा धर्म बियो धर्म होननाय बुस्थुआ मा बियो बे धर्मआ मायाव लांनो बे धर्मआ मायाव सिखारियो आरो बे धर्म होननाया मानो गालांदों इसोरा लेखिगोन सोरखौ मोननो थाखाय Listen him आरो बे धर्मआ मा बासायो आरो मानो थाखाय होयो इसोरा Himanda watching and himanda watching रुखसायोदों सैथोआव सोलियोबा धर्मआ गासिबो समान जुदि नंखायाव सोलियोबा धर्मआ गोजौ आरो गाहाय मिथिदों बेखौ गोथार ईश्वर आफा जिउआ हे गुरु येशु Pop safe and house Lefaman Ataris Kimanak Powarish Pimonda नोंखौ बे संसाराव गसंहोनो थाखाय बिमाखौ जथायनांगौ बिफाखौ जथायनांगौ आरो गुरुखौ जथायनांगौ मिथिगौ ने बे गासिबो साथामखौ जथायनानै नों सासे मानसि आरो संसार जागिरि संसार जानो समायथावना नोंखौ खालामदों मामोन नों मिथिगौ ने नों मामोन नों मिथिगौ ने जेला नों साथाम साब्रै गुरुआ बे संसाराव नोंखौ बोखांनो फैयाबा नोंनि रुपा मामोन नों मिथिगौ मोनसे मामोन जुनार मोननो मोसा बायदि मोननो मुफुर बायदि मोननो माबायदि नङामोन नोंलाय गासिबो दाहरदों दिनै गासिबो जथायनानै नोंखौ सम्पूर्ण मोनसे समायना बानायनायाव नों धोरोमाव मानो रानखो गोसोआ नोंनि मानो रानखो नों गोसोआ नोंनि सेपेरेट आउट हिम ब्रुकेड लेथाउस नोंखौ सम्पूर्ण समायना जायगायाव मेगन थाथों जायगायाव खुगा थाथों जायगायाव आथिं थाथों जायगायाव आखाइ थाथों होननानै पिक्सार द हिम गावखौ नोंखौ सम्पूर्ण समायना मानसि बानायदों साफ्रोमबो गुरुआ सेभ हेवार्ड नों बेखौबो मिथिगौ ने बेखौबो सनमान होनो रोंदों ने नों मानसि हुआ हेवेनस देरास नोङो रूप हरनानै नोङो
नोङो बे संसाराव मा मावखो बुं दे नों दिनै बुंनांगोन नों होनदों जेला नोंनि आत्माया सोलेरा बिदाय लायो आत्माया सोरनिबा खाथियाव थांनांगौबा नों बुंनांगोन दिनै नोंसोरो गोथाङाव पाप सिखार जादों आरो आत्मायाव नों पाप सिखार जानांगोन मिथि नों बे दिनखौ so heaven the राशिखौ आरो पिमावारसिन क्रिडेन्डा नों मिथि दिनै आथामसे माइरंनि थाखाय जों बेस्थ दं बावजोबदों इसोरनि कालचारखौ बावजोबदों इसोरनि बिदाखौ बावजोबदों जों इसोर थुननाय हाबाफारिखौ Fix our hair out in our नोंनि बे आथुमसे माइरङा आथुमसे ओंखामा हरसेयावबो थांफाया उदैयावबो थांफाया आथिङावबो थांफाया मा थागोन नोंजों मा थागोन नोंजों नाथाय वादों नोंनि मावलांनाय इसोरनि बोसोनजों जा गुन बिसोर नोंनि बिद्दायाव थांफागोन नोंनि बै एलासुरेदों एवार्स बेखौनोथ' बुंदों जेला सोलेर मोननानै आफा नों बुंदोंमोन मानसि नों बुंदोंमोन आफा जेला आंनि सोलेरा let's what the him awashin did what him awat जेला आंनि सोलेरा समायना महर मोनो अबा आफा आं नोंनो होफिनगोन सानसे होनदोंमोन बोरो नफाय एरा वाशिन देगन बावबाय नों बोथिसे ओंखामाव बावबाय नों रंगिन संगिनाव बावबाय नों हिम एरा वाश गिभिं दे एरा वाशिन नाथाय होनदों बे संसारखौ रंगिना संगिना बानायदों नों बावथों होननानै आं बानायाखै सोरबा नोंखौ दुखु होनो फैगोन बेयाव एसे मिनिथों एसे रंजाथों दुखुनि गेजेरावबो बारग'लांथों मोनब्रै जुगखौ बाखौ मोनथों होननानैसो आं रंगिन संगिनखौ नोंनि थाखाय होदों बे बुहुमाव गोथार इसोर आफा जिउआ फारसे हेम आरो साखुन अनेबत नों गाज्रि जानानै मा लांफागोन नों सोलों नों थाबायनो बिदिनो सोलों मोजांखौबो मानोना हेबार वाशिन हिमेन्दा जाय आफाया जोंखौ दादों जाय आफाया जोंखौ जिउ होदों जाय आफाया जोंनो महर होदों बे सोलोंनोसो खिन्थायो हिमेन्दा वाशिन आरो वाशिन बे गुबुन बे फोरोङा हिमेन्दा वाश नों हानायखौ नों गोजोनाव थाथावनायखौ नों समायना जाथावनायखौ नों मोनगोनखौसो बे फोरोङो फिक्सेड हेम आवर फिक्सेड लेभेल वाश नों मा मिथिगौ नोंनि लसखौ दिनै नों नोरगाव थांथारनोसै गुबैनानै फैथारबाय थेवबो नों आन्दाजआनो गैबावा थेवबो नों उन्दुनाय थेवबो नों रंआव थांगासिनो थेवबो नों गोरोन्थिखौ मावगासिनो फिक्सेड हेम वाशिम नाथाय नोरगाव गलांगोन अब्लाबो नों सोरखौ नागिरगोन Himen awak sikere nawa commander himen the worship nang kono gabisinge to fix the heaven of the morrison dire gothang bosoga nang ko gabtre taksuri ang bojogon nangko बुंगोन आं मिथियाखै नों बुजायगोन आं मिथिहोगोन आं मानोना फिसा नों गैयैयाव आं बे संसारखौ सोरजिदों नों मिथिखाया दे नों गैयैयाव आं बे बुहुमखौ दादों मिथिखाया दे That's in heaven आं नोंनि मिथिसारियाव आं कानुन दादों मिथिदादों नों मिथिया दे So many the words आरो आं बेयावबो बुंदों Let's say him आं दाबायगासिबो जेला नों गाव रजुगोन जेला नों थाबायगोन जेला नों संसाराव हाबगोन जेला नों बिमा बिफा जागोन अब्ला आं खिन्थागोन फिसा आंनि गुना मा नोंनि आंनि सोमोन्दोआ मा खिन्था हवेसन दा बेनो सम खिमसारे हिर'आ सामेमाव आलेबेरे दावासेन आंनि मुं लानानै धोरोम होनाय सोदोबजों दिनै होनदों आंनि सोलिनायाव आंनि सलायनायाव माथिरवार गोरोन्थि दा खालाम गोरोन्थि दा माव खिमसा वेदन आवार्स आं फैबाय बे धरतीयाव आं फैबाय बे हायाव आं गाबाय बे बुहुमाव मिथिनोसिया बे खिमसारेसन आवार्स नों गोरोन्थि मावदों धोरोमाव आं नोंखौ बुवा आं नोंखौ जोआ आं नोंखौ एथास दुखुबो होआ फिसा नाथाय खिमेन वाइट नों जाखौ गिदों आंखौ नागिरदों जायनि थाखाय जाय लामाखौ नों गिनानै देखसे रुदेदो होथे बायदों
दरजा होथेबायदों सु होथेबायदों बेजोंनो नों थांदों सु हाबजाजासे आं बेखौसो गिदों So we heaven of our hearts 11 tomorrow tell us नों एसे खुलुमनायनि आवगोलबो एसे खुलुमनाय समावबो मेगन एसेयावबो नों सानाखै ना इसोरखौ मोननो थाखायसो आं खुलुमदों होनना नों माबा मोनसे बावदों बेयावबो सानाखै ना आं इसोरखौ मोननो होननानैसो बावदों होनना होनोब्ला King the heart सिनेफ नों बुं होनदों नों बुं बांसिन जे आं माबोरै सिनायथि होनांगौ जे आं फैबाय होननानै बुंनो नोंनो माबायदि सिनायथि नांगौ आंनि खेथ्रआव जे आं बुहुमाव फैबाय होननानै नोंनो माबायदि नांगौ माबायदिखौ नांगौ नोंनो खेनसेबो हाद्रवासिन आथेबाम आं फैबाय बेयाव गाफैबाय आं थेवबो नों सिखाराखै थेवबो नों मिथियाखै थेवबो नों सिरिमोना So him out where it is emotion that take power did out he was become ha खेबखांगासिनो बाबो दिनै बुंदों हा खेबखांगासिनो बुंदों आफांखौ बासाय बै मानसिनि थाखाय जायबा रं मावदों जायबा गोरोन्थि मावदों बिलाइ मोनसेयानो बुंदों आफांखौ बासाय बे मानसिया आंखौ खानो फैदों मानो होनबा रुल जाजोब्बाय बिसिनि नों रुल गैया मानसि नों रुल गैया That's what in him ours गासिबो नोंनि गोसो मथे रुल बानाय सन्मान मोननो थाखाय रुल बानायबाय उन्दै गेदेर बासिलाय सोरनि बेलाय आंनि नङा बियो नोंनि साजायनाय फेसर हेम बे साजायनायनि नों सोलिलाङोबा गाब्र'गोन नै बिथिं लामाया नोरै दं बिथिं गलांगोन नों मिथिनो हाबसे बे हेमाव आर्टिस आंनि बुहुम आं दानाय आंनि संसार रुल आंनि अब्ला आं दिनै मानो Kasuwa emails are awesome I want to bunuh आंनि होना So to him ours दिनै आंनि होननानै बुंग्रोगोन आं बे आंनि सोदोबखौबो आं बुंग्रोबासो नों रोंगोन मिथिगौ ने नों मानोबा आं नोंनि बिफा आं नोंनि बिमा जेब्ला आंनो आंनि होननानै सोदोबखौ आं बाहायगोरा नोंबो गावनि होननाय आंनि होननाय सोदोबखौ बाहायनानै बे संसारखौ गावनि नों बानायनाय नङा नों गेलेखांबाय नों जाखांबाय होखांबाय नों मोदायदो बे संसारखौ जासिखांबाय नों मोदायदो आरो नों दाबो मोदायनि आखायावनो दं बेखौसो आं बासायनो फैदों बेखौसो आं फोजानो फैदों नों मा खालामदों नोंनि न'खौ ओरै हाफ्लंनानै दरजा हाफ्लंनानै नोङो बिथिं मोदायखौ सोदों आं बे दरजाजों हाबोमोन बे दरजाखै आं दंलाय नों इन्जुर हाफ्लंनानै मोदायखौ सोदों न' सिङाव King the virgin every word of the break heart Dexhoward Imelda Amba rule नङा बियो बे रुल खालामदों अरायबो दरखंजों हाबो इन्जुर हाफ्लंनानै मालाबाबो हाबा बियो तो रुलआ नोंनि गोरोन्थि रुल मावनायलाय Kima wanted to win आं दिनै फैदों बिजिरनो नों जे मा खालामदों बे संसाराव फारसे हेबेर वारसे come on out let's walk come on rest नों दिनै बुंनो हानांगोन इसोर आं नोंनि फिसा बे आंनि बुहुम होनना बे फिथाइया आफानि होननानै नोंसोर बुंनो हानांगोन बे दैसाया आंनि होननानै बुंनो हानांगोन अब्लासो दा नोंसोरो थिगसे वार्ड होमबासो नों इसोरनि फिसा होनगोन केमेरा दावसे फेल्ड नोंहा दिनै मा नों संसाराव आं हरनाय आंनि होनदों मानो जुदि नों नोंनि होननो रोङोमोनब्ला जुदि नों नोंनि होननानै बुङोमोनबा दिनै फिथाइया एम्फौ जानाय नङामोन फिसा मिथिगौ ने दिनै जुदि बे सोदोबा नोङो आंनि होननानै बुङोमोन बा सोलिनो रोङोमोनबा एम्फौआबो मा फिथाइयाबो एम्फौ जानाय नङामोन नों बेखौ जोथोन लायासै नों बेखौ गावनि बुङासै नों गुबुननो होबाय नायख्लेंबाय नोङो बिनिखायसो दा फिथाइयाबो एम्फौ जाबाय नोंनि नामा बियो गारसिगोन नोङो एम्फौ जाबाय नालाय नोंनि नङा बियो गारसिगोन नोंनि बे फिथाइया नङा बियो गारो दा एम्फौ जानाय फिथाइखौ जाया नों गारो अब्ला खिन्दाफ्रासे हेलक बेबायदिनो नोंनि सोलेरखौ गारसिगोन नोङो एम्फौ जाबाय होननानै मानो उत्पन्न बिद्याजों सोलिनायलाय नोंनि बे देहाया एम्फौ जाबाय
मानो Pigs and the harness नों जुदि दिनै देहाखौ अनोमोनब्ला उतपन्न गासैबो नंखायखौ इसोरनि बादा होनायखौ नों गारगौमोन नाथाय नों दिनै गावनि सोलेरखौबो अनासै जेरै फिथाइया एम्फौ जानानै गारबाय नों जालाबासिनो नों बेबायदिनो लास्टआव नोंनि देहाखौबो नों गारगोन एम्फौ जाबाय होनना Said the heroism came in the watch आरो बुंदों एम्फौ जानाया जेरैहाय एम्फौ जानाय फिथाइया बेगर दङबा गारोबा बे बेगरा रज'यो बे बेगरा रज'बावो अब्ला नोंहाबो फिसा एम्फौ दिनै जायोब्लाबो नोंहा मोनसे रज'नो थाखाय आत्मा दङ बे रज'फिननांगौ आरोबाव नाथाय बे खाबु गैया नोंहा रज'फिननो थाखाय नोंहा खाबु गैया बे रज'फिननो थाखाय माने नोंनो बे एम्फौखौ जाहोदों नोंनि सोलेराव अब्ला होनदों Something has to greeden नों दिनै आं गावनि नङा होननानै एम्फौखौ जाबाय नाथाय इसोरा सियर मोनसे बुस्थु हरदों फिथाइनि आत्माया जाबाय बेगर बे बेगरा खिलिगोन सानसे होमबा नोंनि सोलेरनि बेगरा मा आत्मा बेबो खिलिगोन सानसे नोंहा नाथाय नों जुदि नोरगाव थाङोबा बे सेवबाय अब्लासो बुंगोन इसोरा थैबाय आंनि फिसाया जों दिनै थैदों थांदों बेखौ आफाया थैनाय होनना बे कालसारखा जोंनि आरो जों फिसाया इसोरनि थाखाय मालाबाबो थैया अमरखा बियो मिथिगोन बेखौ जों फिसाया इसोरनि थाखाय मालाबाबो थैया बे थैनाय होननाय सोदोबा जोंनि थाखाय मेगननिफ्राय आनज्रायो बियो एखायनो थैनाय बुङो जों मालाबाबो लोगो मोनै थैना बेखौ जों थैनाय होनो बे जोंनि कालसारखा जोंनो लुबैदों बेखौ जोंनो बिदों इसोरनाव आफा Taxi reader एसेबां गोबाव नोंनिफ्राय गोजानाव जों थानो हाया एखायनो नोंखौ लोगो मोनफिननायखौ नों होजोंनो होनदों इसोरा बिनिखायसो टेक्सि वार्डन थैनाय आरो थांनायखौ जोंनि सायाव होदों What's a heaven of a hard generation and the word that come on brother सेनिफ्राय से फिसा लाथिखौसिम गासिबो बोसोन दाबो रज'यो दाबो फोथांनानै दोनदों दाबो दं नाथाय नों गैला आंनि जिबनाव होनदों इसोरा सोरखौ बुंदों मानसिखौ बुंदों नों गैला आंनि जिबनाव दासिनो हेवन वाश संसाराव जेसेबां सोरजिदों आंनि गासिबो दं खालि नोंल' गैया आंनि होनदों खालि नोंल' गैया आंनि जिबनाव किमा वाश आं बेखौनो नागिरदों माबोरै जानांगौमोन So fair in the words He came in the words बुंदों जेरै फिथाइखौ नों आंनि बुंनानै एम्फौ जाहोलासिनो दोननो हायो अब्ला नों गावनि देहाखौ आंनि बियो इसोरनो होफिननांगौ आं होननानै जोथोनै ला नोंसा अब्लासो दा नों देरहागोन बे संसाराव आरो नों आंनि जागोन मानो होनबा नों गावखौ अनदों जाय मानसिया गावखौ अनो बे आंखौ अनो जाय मानसिया गावखौ सन्मान होयो बे आंखौ सन्मान होनाय जायो जाय मानसिया गाव पापनिफ्राय गोजानाव थायो बे आंखौ उद्धार आरो आंखौ गोथाराव दोननाय जायो मिथिदों बेखौ मिथि आरो नों फिसा बुङो आं बे बुहुम गलाव देखिनो हावस दों आंनि फिसा भिराव जुदि गाज्रि दङ नंगौ बे भिरनिफ्राय गोजानाव थां आं नोंखौ बे साबधानखौ होयो नाथाय दावसिन नों बुजिदों एम्फौ जागोन लासै लासैनो दा नों बिमानि खाथियाव दं गाइखेर जादों एम्फौ जाथ'आनो मोजां जेला नों बुजिगोन गावनि खुगाजों राव बुंनो रोंगोन आरो नों खालायगोन नै एम्फौ जासिगोन नोंनि देहाया नोंनि देहाया एम्फौ जालांसिगोन मानो होनबा नों मोजां आरो गाज्रि हाबाफारि मावसिगोन लब जासिगोन फिक्सा हारावाश गिवन द वेट इगवाश बेखायनो एग्जामपोलाव होनदों नों आंनि फिथाइ गासिबो आं सोरजिनाया महर दङब्ला बेहा मोनफा आंनि अननाय आरो आंनि बोसोन दं Give a rest our heart and man no variation रावबो बे बुहुमाव आंनि बोसोन फालियालाबासिनो रावबो गैया Say heaven knows and watch नाथाय बिसोरनि बोसोना सेथि नाथाय नोंसिनि बोसोना बाथि मिथिगौ मानो होनबा नों बयनिफ्राय समायना मानसि दिक्सोएरिम
our power आरो आं नोंनो मोन्थाय होदों हमनानै दोन हमनानै जा संनानै जा मोजाङै था आरो नों खुसियै रंजा नोंनि गोसो मथे माव नोङो लुबैदों नोंहा देखस' रिड गासिबो मोन्थायखौ आं नोंनो होदों फिसा होसेयावबो नों दिनै हाबिला नांगौआनो नांगौ जोबा नोंहा बिनाया मानो They said in the house in the morning नों दिनै आं नोंखौ माबा मोनसे खोमि दोनदों ने आफा नों आंनो मानो बेखौ होआखै मा बेलाय मा बियो जे नों आं फैयो माबा मोनसे खोमि दं ने नोंसोर बिनो मा दं नोंहा जेबो गैया नोंहा आंनिफ्राय बिनो खोमि गासिबो होखादों आं दै होदों गांबा लोंहोना बेबो लैथोआव खुग्लुबनानै लोंहोनाखै आं गेलासो नाय आं माबायदि कालचार होलांदों नोंसोरनो अननानै गुरुफोरा बेखौनो फोरोंनो मोनदों आं दे आंनि फिसा दं लैथो गोलाव बोहैगोन जाहाथे बेयाव दै गारनानै थब्ल'नानै दालांथों फैफ्रांगोन गाब्र'फ्रांगोन अब्ला नाय बेसे जोथोन आंनि बेखौ होनो अननाय मिथिगौ सासे बिमाया सासे फिसाखौ आफा आइ दाव बामबाल' जाया बिनि गांनाय उखैनायखौ नायनांगोन फुथुनो रोंनांगोन जाहोनो रोंनांगोन नों बेखौ होनो अननाय बे आव सोदोबा मा बेलाय खुगानि आवजों नङा होमबा आफाया ओरैबायदि अनदों नोंनो मा नांगौ नोंनो गालोबा दै नांगौ उखैबा आहार नांगौ आरो माबा मोनसे गेलेनो फिथाइ सामथाइ नोंनो होदों बेखौ जानानै नोंसोर खुसि जागोन नोंनो नांगौखौ आं होजोबदों नों आंनाव मा बिनांगौ दिनै जेबो बिथावनायानो गैया फिसा Fix at the heaven of Watchful नों माखौ बियो जे बुस्थुआ नोंनि थाखाय हेंथा नों बेखौ बियो नाय नोंनि फिसायाबो उन्दै हौवासा उन्दैया आरो गासिबो बे मानसिनि कालचार जाबाय बियो स' बे हेभेन वाचफुल नोंनि थाखाय माना नों बेखौ होनो लुबैयाखै नों बेखौ होआ बेखौसो नों ब्रा बिगोन बियो जम होनो बेखौ जम होमबा नोंनि जिबनाव जेखौ नोंसोरनो लेक्सिवाट नाङा नों बेखौ हाबिला जायो नों बेखौ मोननो लुबैयो नों बेखौ हास्थायो ओमफ्राय मोनाब्ला दुसिसिगोन सोरखौबा बोराबसिगोन नों गावखौनो आरो माबा खोथिया बुंगोन इसोरा गासिबो होनाय जिनिस माला गोजोनगोन नोंसोरलाय माला गोजोनगोन जेला नों इसोरनि सृष्टिखौल' बाहायोबा उत्पन्नखौ गारनानै मिथिगौ नों नोंनि गोसोखौनो सुनाय फिसा मोनायाव बेलेग बेलासियाव बेलेग फुङाव बेलेग आरो गोबां आरो लोगोजों बेलेग नोंनि गोसोनि खेलाखौनो साननानै मोनासै आं सोर बुंदों प्रकृतिया बुंदों आफायाबो नायदों बे समाव मा जाखो नोंसोरलाय जेरै आं होदों बिदि नङा माथो नोंसोर सालायखौ मायाव होदोंमोन आं मायाव बाहायदों मेगनखौ मायाव होदोंमोन मायाव बाहायदों आथिंखौ मायाव होदों मायाव बाहायदों मानो मानो आंखौ नांला नामा होनदों इसोरा फिसाखौ मानो आंखौ नांला नामा ओमफ्राय आरो बुंबावदों दानि संसार जानाय दानि फिसानि संसार जानाया बिमा बिफाखौ दुब्लियाव लुखानानै जाबायदि संसार जायो नुदोंबा आं बेखौबो बिदिनो लुबैमारो नोंसोर बिमा बिफा नाङा नोंसोरनो दानि बिनि बेलायावबो नायदो दा बेखौ कालचार सोर बानायखो बेखौ फोथांनानै दोनदों सोर बिमा बिफानि सोमोन्दोखौबो फोथांना दोनदों मोनसे दंफाङासो फोथांनानै दोनदों सेकेन्ड वाचफुल बेखायनो बुंबाय दा
नोंसोर बिराद बोलोग्रा जाबाय मानसि बिरादसो होसोनाय बायदि मोनबाय बिरादसो मोननाय बायदि मोनबाय बेखायनो नोंसोर गोसो मथे मावबाय नाथाय बोसोराव खेबसे बोसोनजों होदों 1 बोसोन 2 बोसोन बोसोनजों होदों बेबो दासिमबो बिसोर बोसोनखौ फालिदों माब्रै ब्राथ्स उन्दार हिम मोनसे बिफाङा फिथाइ थाइदों बिरादसे बे बिफाङा होनाखै आं फिथाइखौ लाला होननानै ओरै सोमावनानै बे फिस्रियाखै बे सानोसो आबै फैबा हामगौ जाफैथों आंखौ आबौ फैबा हामगौ जाफैथों आंखौ फिसा फैबा हामगौ जाफैथों आंखौ राननानै जाबा हामगौ अनलायथों गासिबो होननानैसो बिफाङा बरायो मानसिखौ थाइफुनाय बिफाङा नोंसोर मा खालामो है ओंखाम ओंख्रि थोआ खामानि बुरजा जायो दैयाव बिखुमजों दुब्लियाव ज्रावगारहाय फिसा फरायहोनांगौ माबा मोनसे आयौ हाबाब पाप दा बियो बुजिदा बेनो पाप मानसि बुथारनाया पाप बे नङा बेखौ दङ आरोबाव बिजिरनो नाथाय जोंनि संसार जानायाव जे एम्फौ दैनाया बेसो ना जोंनि संसार जानायाव एम्फौ दैनाय आरो नोंसोर सुखु दुखु बे मेगन मोनैजों मोदैजों जा बाहायो गोलैयो नै बे समावनो गोलैयो दा नोंसोरनो मावदों बे दुखुखौ नोंसोरनो बे बिखा गावजासेखौ नोंसोरनो खालामदों दा मानसि अबा नों बेखौ गारनो हाया बेफोरखौ गारनो हाया नोङो बिसोर दा नाय नोंसोर बिदि गासिबो सोलिबाय नालाय उत्पन्न मोदायजों बेफोरखौनो बुजायनो थाखाय साफा गुरु फैनांगौ जादों नों मानो दुखु मोनो गाव मावनायाव इसोरखौ एदाव हरबाय थायो एदावखौबो मा बोलो होनानै एदावबाय एकदम गाज्रि खालामगासिनो बे संसारखौ इसोरनि सोरजिनायखौ हालाबा हाबाब आं थांथाराबा आरो गाज्रि खालामथारबावगोन बिसोरो जानला माला बिनानै बेनिखायनो इसोरा गुरु हरनांगौ जायो नोंसोरखौ फोसाबनो नोंसोरखौ मोजां जानो हारे होदों जों नोंसोरखौ नागाराखै जों नोंसोरखौ सोगाबाखै जों नोंसोरखौ नागारनानै जे अबेबा थांगोन बे नङा नोंनि बुहुम नों ला नोंनि संसार नों सलाय आरो बे गासिबो नों माला आंनि होनो रोंदों मालाबाबो नङा दिनै नाय नांथारगौ गावनो माबा मोनसे जाफुंथारनांगौ सोरखौबा हमदों ग्लेबसे हादों गोदोना मा बेलाय मिथिगौ मा बियो एसे बुंनानै आन्दाज ला नोंसोर दिनै मा खालामबोखो नोंसोरो गावनि गोसोनि हास्थायनायखौ लुबैनो थाखाय मा खालामबोखो नोंसोरो मानो दिनै मासे दाउला होदोंबाबो मासे फारौ होदोंबाबो मानो होदों दे नों गोसोखां मानो होदों दे नों बिदि माबा मोनसे बिदों नोंहा बेखायनो बोले होनांगौ गावनो नांथारगौ आरो सोरनिबा जिउ बावनानैबाबो गावनि नांगौखौ सुफुंथारगोन आरो नाय नोंसोरो मोदाय बियो मोदाय होमबा आं नोंसोरखौ मारै मानसि बुङो दे महरावल' मानसि जाबा जाया दा बिद्दाया मानसि जानांगोन गुना मानसि जानांगोन बेबहारा मानसि जानांगोन अब्लासो नों मानसि बे मानसियालाय मा नोंखौ मानो मानसि होनदों दिनै सोलिनायखौ नोंसोरखौ मानसि होनजाया होनदों मानसिखौ नोंसोरखौ माखौ मानसि होनदों नैबे गासैबो इसोरा समायना जोंनो पियर इसोर होनाय गोसोखां इसोरा होनाय नैबेखौ बे रुपखौ लानानैसो जोंखौ मानसि सोदोबखौ होदों बे मानसि सोदोबा सिथाबना थाफादों दिनै जोंखौ बे रुपनि थाखायसो नाथाय जोंनि गुनखौ नायोबा नङा नाथायनो खेबसेबो हेम आवाज गावनो फिथिगम जिबौ बायदि गावनि सायखं फिथिगम आसलिखौ गियो आरो नों सोर हेम नों मिथिखागौ बिनि आखला मा होमबा नों जे फिथिगम जायोबा नों मा बेलाय नों बैखौ गिदों होमबा नोंखौ सोर गिबावो दा नोंखौ सोर गिबावो जोंनो फिथिगम जिबौ बायदि जोंनो सैमा फाग्ला बायदि जोंनो मोसौ भेरा बायदि दोननाय मोसौ भेरा जिबौ सौलायबाय थाखसुरि बिदि जादों होमबा बयबो जुदि मानसि मोनब्ला मानो सौलायगौमोन बयबो जुदि मानसि मोनबा जिबौ बायदि मानो जानोमोन
Sureda Simin other version de बेखिनियाबो जाबाय दे जाफ्रांबाय माबा मोनसे खेथ्रआव जाफ्रांबाय नाथाय होनदों नाथाय गासिबो माया सोर जाहोखो गासिबो जुदि पाप सिखाराव जायहा नोंनि देहायाव गेलेदों बे संसाराव गेलेदों जों जाफ्रांबाय जों थांफ्रांबाय खांबाय नालाय जोंखौ सोरबाया जों लाफ्रांबाय नाथाय दिनै नै होगिरियाबो खांगिरियाबो जुदि नोंनो पापखौ सिखार खालामनानै उधार होबाबो नों जुदि लायाबा मोनबायसो नों मानसि मोनगोनसो नों सुर हेमनाव वासुग्रुनेमेन आरो बुंबावगोनसै इसोरा आंनि संसार आंनि दुनियायाव मोजाङै सोलिनानै जानो रों होनबासो फिसा नङाबा होनदों मिथिगोन नों बिनि रिजाल्टखौ नङाबाखौ Eshu Pros hemen ausgeraakt Kimindawa Nein नोंसोरखौ बेंनो सोरगोनिफ्राय मा दङ बिसाबो कालचार बिसाबो दङ रुल दं सोरगोनिफ्राय आफाया साफा मानसिफोरखौ नायनो बेंहोनो थाखाय दुतफोरखौ थिनहरो जे मा खालामो सुब्रिकेना वाशिन नेरेदवाट इसोरनिसिम थांफिननायनि मोजां खौरां होनो माखौ हैनो गासिबो बिदिनो मानसिया केमेन वाच एरिनेवाइट्स मा खौरां हैगोन दुतफोरालाय इसोरनोलाय किबारवा इनारवासिन आबरि जेखौनो नायो बेनो गोरोन्थि जेखौनो नायो बेखौनो गोरोन्थि हालावाच केमेन वाच हिडेन एवान टावार्स निमक नुवासै जों रावखौबो मोजां साननाय मोजां मावनाय हमें रसूल अदृश्य रकम प्रिकेटेड टू वेदन होनदों औ जुदि सासे सानै दङब्ला मालायफ्रा खोथियानि बासियो बेखौ देबे वे देबे वाच किमेन्दा आरो बेहा जेबो जोबनो थाङा खनायाव थाथों बियो जेबानो जाथों मानो होनबा किमेन्दा वाच लिखिसिखि बिनि बिद्दाजों नोंनि आत्माया बै गोजौनिजों कानेक्सन अरायबो थायो आरो नों बे बुजिना मनुष्यबा सुखु दुखु बाहोनगोन आफा बे नोंनि लिरनाय सानसेबाबो थैखागोन जों खस्थ' जाबाबो दुखु जाबाबो बे संसाराव आंनि फिथाइ आं मोनदों आफा आं नोंखौ दुसिखाया नाथाय मा दिनै बिदि दं सोरबा मानसि रावबो गैया इसोरखौ जे आफा आं दं देहोग्रा सोरबा दं नामा बेयाव बे बुहुमाव फिसाया गैया बुंगोन मा हे इसोर गैया बेयाव मानो नों माबा मोनसे जानानै थैबाय इसोर गैया आरे थैखागोन नों सानसे माबा मोनसे गोरोन्थियाव नों गोरोन्थि खालामदों एखायसो थैदों नों गोरोन्थि खालामदों एखायनो मा होनो इसोरा नोंनि जिउ गोलाव जानोबो नोंनि बिद्दाया रोंनांगोन दिनै आं नोंखौ इफावसेट मा होनदों किमेन्दावा बे हायानो साखि होनदों बे हायानो साखि आंनि सोरजिनायाव जे बिमा बिफा ससेयावनो गारनानै संसार गारनानै नोंसोर गाबलाय खुबलाय बे लिकेटाबा सिलायाव जे गुफुर जिजों फुथुनाय नों गाबलाय खुबलाय बिदा होनाय सा ससेयावनो आं बेखौ दायाखै फिसा मानो किमेन्दावा हेम आंहा नै बिदि जाथारनोसै नों जेरै गाबदों फिसाया सा ससेयाव थांबाय सोरबाया सा ससेयाव थांबाय रावनो मोनो नों गाबदों खुथा आंबो बिदि जाथारनोसै नै नोंसोर साफ्रोमबो नोरेगाव थाङोबा जाथारनोसै नै आंहाबो बिदिनो नों जेरै गाबदों थासुन इन हेम आवर फिट सा ससेयाव सिलाया गुफुर जिजों उन्दुनाया बे आंनि कालचार नङा आरो बे आं नङा बेखौ आं बानायाखै बेखौ आं खालामाखै सोर हिमा वार्थिनो मेनावसिन थैयोबा होनोबा मा होनदों थैयोबाल' थैनानै थाङोबा दुखु जायोबाल'सो आंखौ दुसियो हासि खुसियावबा नों आंखौ नागिरा गोरोन्थि जानानै माबा मोनसे दुखु मोनोबा आंहा दाय जाहैबाय सुबेहेन आथारवाज किमेन्दा वे आल्ला वशन किमेन्दा वेदा खाथिर किमेन्दा नों बेफोर गियानखौ नांगौबा जथायनो हायो नोङो मानो गासिबो पियरा आं होनाय
मेगन आं होदों खुगा आं होदों गासिबो मोनबा थत्थ'नि जा सोलेर आं होदों नों एसे ओरै एरायनानै जथायनो लुबैयोबा बिद्दाखौ मोजांखौ नों हायो फिसा दाबो मानो बे संसारनि मानसि सबसे गाज्रिया मा अलसिया खान्थिखौ बियो फालिनो बायो न'खरनि खान्थिखौनो फालिबावो बायो होनोबा मानो से carry the word reason मानो होनबा मोजां मानसि जायोबा एसे मेहनत दं गाज्रि मानसि जायोबा जेबो मेहनत गैया गोसो मथे बियो रानि गावनोसै आरो सोर बेखौलाय एदावबावगोन बेबायदि जाजोब्बाय संसारनि मानसिया मायाव गावनि सोमोन्दो खुंथायाव गावनि देखसिनो लाहरसोदों आणि हे वडे बिकट न'खरनि जा हाबाफारि गावनि दायित्वनि खान्थियाव नोंसोर साफ्रोमबो मानसिया दायित्वनि खान्थियाव अलसिया जाजोब्बाय दायित्वनि खान्थियाव That's sure they know what it is. You know what? Religion is a what? Momentary ma. Tyrus of hitting. Believe your mama. Mudaya. Hibit. Beluya. Tetep za. Onlainani za. Mengredi zaku somaina nukor banainanai. Ayawhai somaina nukor kungai. आरो जों समायना इसोरनि खाथियाव गावखौनो बिदाय होनाय बेखौ लुबैया मोदाया बेखौ लुबैया नोंबो सोरबा न'खरावहाय अलसिया मानसिया सोरबा न'खरनि खान्थिखौ लुबैया बे जाहैबाय मोदायनि बुजिनो नेक्स्ट द हेवन वेसन मा होनदों दिनै मा होनदों 33 कौटि सृष्टियाव 33 कौटि उत्पन्न होनोबा नों बुजि बांसिनानो नोंसोर उत्पन्नआव सोलियो बांसिनानो नोंसोर उत्पन्नआव सोलियो बेनिखायनो जों उद्धार जायाखै गोथार मानसि नङा मानो माखौ नोङो आरो एग्जाम्पल खालामनो हायो जे नों गावखौनो गोथार नङा होनना माबोरै होननो हायो जों नुखायो जों गावखौ नुयो मानो नों जुदि गोथारमोनब्ला दैसा गानाय लोगो लोगो दैया एरगौमोन मिथियो दैसा गानाय लोगो लोगो दैया एरगौमोन बिबारा बारसे दांनायाव बारनै जागौमोन मिथिगौ नों आरो नोंनि न'खराव सामबा गाराता सुख एसेबां खस्थ' जायालाबासिनो बोथिसे खामायनायाव बस्थासे माइरं माइ गायनायाव बुरजासे मोनगौमोन नों फिसा नों जुदि थारमोनबा नों जुदि गोथारमोनबा आयशु keep on the watch and then breathe the watch मानो जाखो बिदि मानो जागोन जागौमोन मानो थवारिबाय अनगौमोन प्राकृतिया नोंखौ send me the watch in underneath जोंनि जा सोलिदों बेखौ गासैबो दायित्व होलांदों दैखौ दायित्व होलांदों दैनि गुरु सबैनो दा हास जोङो दिनै मिथिनांसिगौ इसोर मोननाय मानसिया बे संसारा गिबियावनो बे संसारा सोरजिखानायखा इसोरा हरखानायखामोन फारसेनो हेन आरो बे जा थाखानायावहाय देब देबि होनोब्ला देब देबि भगबान होनोबा जा थाखानाय इसोर निराकार सोलिखानाय याव नेनोसो देब देबिखौ हरनाय जादों भगबानफोरखौ ओमफ्राय जोंहा सोमोन्दोआ सोरजों जा सोमोन्दो सोरजों निराकार इसोरा सोरजिखानाय बे संसारनि दंखानाय अमर बेजोंसो जोंहा सोमोन्दो मानो होनबा जोंखौ बेजोंसो दानाय देब देबिनि बोलोजों जों दिनै ओरै गसंदों बे नङा बिदि गुना जोंनि दैयानो गोथां दै बोहैनाया जोंनि पियर That's what दै आरो जायगा अरा जोंगासिनो बे पियर जायबा खामो बै ब्रह्माया नङा नोंनि ब्रह्मा नामा नङा नोंनि गंगा नामा नङा नोंनि जास्ट इसोरा बेखौ नेनोसो थिनहरदों Eshu मानो होनोब्ला जोंनि थाखाय बेबो खामानि मावदों मानो केमेरा वारे दावासिन एना वार्डेन बिदेब नैबेथि नङा एखे गोथौ दं नोंथिं फै लामा दिन्थिग्रा आरो बेंग्रा मोन होनदोंमोन नाथाय बेबो हुबे हिरिन वाच नोंखौ बेंनो थाखाय थादोंमोन नाथाय नों बिनि देरसिन जाबाय अंकाराव सोर बुंदों नोङो नों बिनि देरसिन
बेखायनोथ' बिसोरो जोंखौ दाय मावनायखौ बादा होनो हायासै हमथानो हायासै मानो बिसोरनिफ्राय जों देरसिन आरो नोंनि देरसिनसो दं मोदाय बे मोदायासो नोंखौ खांदोंब्ला नों थरैनो बिनि खोथाखौ मानिगोन नोंनि खोथाखौ मानिगोन नोंनि बे खांनाय थिखानायखौसो मानिगोन नोङो होनोबा बे देब-देबिनिफ्रायबो नों देरसिन जानायलाय बिनिखायनो बिसोरो जोंखौ गोरोन्थि मावनायावबो जोंखौ बिसोरो हमथानो हायासै बिसोरनि इसोरनि बोसोन जे आङो गुवार गोलाव दै बोहैदों नों बेयाव ने अरा जोबबाय थादों नों बेयाव ने दाखसेनो बे संसाराव गोबांसो दं बेखौ नेनोसो बेखौ थिनहरदों बे नेनायजों जों मालाबाबो सोरगो मोनहैया बे जोंनि फिसा बिसोरो जोंनि उन्दै things are not immense terrorist नों मानो गिदिर सानदों दिनै नोंहा पावार गैला नालाय मानो नोङो बै खांजानाय एम्फौ फिसायाव जेरै एम्फौ जादों नोंनि सोलेरावबो एम्फौ जाबाय नालाय उन्दै सानबाय नों गावखौनो बेखायनो नोंखौ जाय खांनो नोंखौ नेनो फैदों जायबानोखि नोंसोर दाहोना रुवाथि दोनो सोरबा बखालि दोनो बेबायदि जोंखौ दोनदोंमोन बेखौसो नोंसा खुरियादां इनाउस इसोर बिफाजों समान मान होदों आरो सनमान मिथिगौ बिसोरबो नोंनि आखाइनिफ्राय आं इसोर होननानै बे नोंनि आखाइनिफ्राय जेबो लायाखै जेबो सेयाखै नोंनिफ्राय बिसोरबो खर' गंनाय नोंनि अयथासारखौ सहायदों देब-देबियाबो दिनै बिसोर जुदि गावखौनो गिदिर खालामोनब्ला गावखौनो देरसिन बिसोरनिसिम समान खालामोनब्ला दिनै आं बे समखौ मोननाय नङामोन दिनै आं दिनै नोंसिनि खाथियाव फैनो हानाय नङामोन आं दिनै नोंसिनि खाथियाव बे महरखौ लानानै फैनो हानाय नङामोन आं दिनै मानसि रुपनिफ्राय बिसिम फैदों बिसिनि गथायनायावसो बिसिनि खिन्थानायावसो बिसोरो आंखौ इसोरजों लोगो हमहोनायावसो आं बिसिमखौ जानो हादों आरो बे बुंदों मानसिया मामुलि नङा नों जुदि सैथोआव थायोबा इसोरनि गुणानो श्रेष्ठ मानसि खालामो आरो इसोरनि गुणानो नोंखौ इसोर बायदि भगबान बायदि खालामो भगबाना माखौ बुङो इसोरनि गासिबो होनाय दायित्वखौ बे पालन खालामनो नाजादोंमोन जुदि इसोरनि बायदि जुदि बे पावार दङमोनबा इसोर बायदि समान दङबा होमबा देब-देबिया मानो अस्त्र लानानै फैगोन सोरहाबा सिखा सोरहाबा त्रिशुल मानो लाना फैखो मानो सोरबा दं बेजोंसो नांनो फैदों बिसोरो बे अस्त्रआ नोंखौ बुथारनो थाखाय लाबोआखै नोंखौ सोरबा एदावगोन बिसोरजों गाइड खालामनोसो बे अस्त्रखौ लाबोखायो बिसोरो लाबोफादों जोंहा जा मानिनांगौ बे समा मानिनाया थांबाय आरो जा बिसोरो जोंखौ दायित्व लादोंमोन जोंखौहाय नेदोंमोन बे समाबो थांबाय दिनै जोंहा मा बे आंनि आफा आंनि निसा होननाय सिनाखिया दिनै फैबाय बे समसो नोंनि मेसेबनायनि खांग्रां खुग्लुबनि सम नङा बियो नों देरसिन बिनि लाजि नों दिनै थाफुसार दिरि होमबा होनदों जेला देब-देबिया इसोरा फैयो गुरु आं नङा आंखौ दासिबो आंनि आफा फैबाय नोंनि बिफा फैबाय नै बेसो होननानै लोगो हमहोदों आंखौ आरो आं होनदों बे बाथिथि गुरुआ दिनै नोंखौ फोरोङाखै बिबारखौ खुलुम दंफांखौ खुलुम अन्थाइखौ खुलुम मुर्तिखौ खुलुम सोरखौबा खुलुम प्राकृतिखौनो खुलुमनानै आं बुंदों दङ सोरबा सासे गुदि थाइसुर आरो नों बेखौ बुजि प्राकृतिया जोंनि मोदोमसो जेरै जोंनि मोदोम प्राकृतिया जेरै जोंनि मोदोम जोंनि देहाखौ जेरै सुस्राङो जोंनि देहाखौ जेरै सासे खालामो जोंबो बेखौ खालाम बेसो नोंनि कर्तब्यआ बेसो जोंहा संसाराव हाबाफारि मावनांगौआ बे संसाराव बराबर नोंखौ अनदोंबा प्राकृतिखौ मानो होनबा बे नोंनि मोदोम Please high and
better news. Gimana? Hombा मा होनदों? Seek care wash. नों गावनि देहाखौ सासे बिराद आदरै दोनो दुखैस्रां लोबस्रां ओमफ्राय नोंनि सायखंखौ दानबाय थायो नोङो सिखाजों खमायाव इनाच होनबा होनदों बै जिउनि बायदि बै जिउनि सोलेर आत्मा बायदिनो बे देहानिबो सोरबा दं लाइफां प्रकृति जायनोबाखि नों अननांगौ बेखौ आशु हाथेबरा सहिम आउटार मिलन वाथिब इसोरा बुंदों नोंनि थाखाय फिसा आं मोननै सोदोब बाहायाखै होनदों मोननै सोदोबा मा जाथि बाय जाथियाव जाथि बे जाथिनिखाय आइ आफाखौ बेलेग बुंगोन बेखौ बुंगोन बिदि नङा आं मोननै सोदोब बाहायाखै मोनथाम सोदोब बाहायाखै सुप्रिम आउट होनदों जिखौ होनदों प्रथमाव आं दाउमा दाउसानो राव होग्रोनायनिफ्राय बे दाउमा दाउसानिफ्राय दानस्लायनानै आं बर'आव होदों बेखौ बुंदों बेखायनो मोनसेल सोदोब बे मोनसे सोदोबखौनो दाउआबो बुङो बे गावसिनि भाषायै जेनेबा नोंसोरो दिनै ड्रेसखौ बेलेग गानो थिग रावाबो बेनो बुजिना रावा मा सोमोन्दो राव तो दिनैहाय थिगसे हिम दख'ना गानग्राया मा भाषा रायलायो बे मोनसेखौनो दानस्लायो बिफा होनोबा बेहा मा पिता माबा तो बे मोनसे सोदोबैनो फंसे रावैनो आं गोबांसे चेन्ज खालामना होदों नोंनो गोबांसे बाथ्राखौ चेन्ज खालामना होदों जेरै संसाराव हारिया जि मथे रायलायो बेलेग टक्सुभिद आरो बे जि बायदिनो जि कालचार जिखौ लानानै भाषाया जेरै रायलायो बेखौ बेयाव माबायदि दानस्लायनांगौ बेबायदि आं रावखौ होदों आशु फिक्स आउट आरो जुदि नों बेखौबो बुजियाखै आं मानो मोननै खोथा बुंनो आं मानो खोथा मोननै बुंनो आं सासे नालाय मोनसेखौनो बाहायगोन आरो बे मोनसेखौहाय आङो दानस्लाय होगोन नोंनि थाखाय आशु Passez the head watch on the paper on the water of the reaction forbidden. In a watch should be freedom. Kimamba watch and the black handed. नोंखौ फायथिंनिफ्राय खर'सिमहावबो बिजिरनो हाया नोंसा एम्फौआ मायाव जायो एम्फौ जायो गाराय जायो मायाव जायो गोसोआव जायो दुखु मोनो देहायाव गाराय जायो लोमजायो How much? Gimana बे नोंसिनि सोलेर आरो गोसोनि दुखु आशु फाथियारि मिनावा शिरिन आवाट गिमिनदा बेयाव मा बुंदों नाथाय बेचारा फिथाइया गावनो गाव एम्फौ जाथों होननानै रज'आखैमोन बियो गावनो एम्फौ जानानै सिरिथों होननानै बे खिलियाखैमोन गिमिनवा नोंनि बिद्दानि थाखाय दिनै फिथाइयाबो एम्फौ जानांबाय दिनैहाय नोंनि गुननि थाखाय नोंनि बेबहारनि थाखाय दिनै दैयाबो ज्रां रानज्रांबाय होमबा नोंखौ माबोरै आं मानसि बुंगोन दे नोंखौ आं माबोरै श्रेष्ठ मानसि बुंगोन दे आशु ओमफ्राय मा होनदों फेंसाक बुंदो इसोरा मोनब्रै दिसायाव इन्जुर होखानाय लामा होखानायखौबो ओरै इन्जुरखौ हाखावनानै सोरखौबासो दोनबावबाय बे मा जाखो इसोरा कालचार हरखादोंमोन बिनि ओंथिया जाबाय इसोरा कालचार हरखादोंमोन थेवबो नोंसोर मोदाय होनो होननानै दोनखादों बारि खना अबा सिला अबा उसुं खना अबा न' सिं दोनदों दा नोंसोर सिरियै जुदि आंनि फिसामोनबा आंखौ फुजिबा मानो उसुं खनायाव दोननांगौ नोंलाय मानो बारि खनायाव दोनखोमानांगौमोन नोंलाय जुदि आंखौ फुजिदोंमोनब्ला सुप्रिम आउटशिट गिमिनदा जुदि नों आंखौ दोनखोमायामोनब्ला सानखौ दोनखोमानो होनदों precautions आउटशिट आरो नों बे साननिसिम आन्दायना थानो हायोबा सुप्रिम जुदि इसोरबा नोंनि बारि खनायाव दोनखोदों बेखौ मानो दोनखोमानांगौमोन
सुराहाय नोंखौ सिरियै बुंदों बियो आंखौ बै जायगायाव दोन होमबा आं नोंनो ओरैबायदि फिथाइ होगोन नोंनि लोमजानायखौ हामहोगोन नाय नोंखौ माबायदि सिरि बुंखोमादों बियो सिरि बुंखोमादों बियो बेखायनो बारि खनायाव दोनदों उसुं गोदायाव दोनदों मानो बै जायगायाव दोन रावबो नुयियाव जाहाथे आं नोंखौहाय माबा माबि होनो हायो नों लब जाबाय दा एसे खुसिनि थाखाय नों लब जाबाय दा नाथाय बे एसे खुसिनि थाखाय जे नोंनि आत्माखौ माबोरै बन्दिर बानायदों नों मिथिगौ ने मिथिया नों फिसा केमाउस इनास इनिवे अभार बुंदों दिनै नों सम्पूर्ण मानसि जानोब्ला दिनै सम्पूर्ण मानसि जानोबो नों दिनै how to reign over the mouth दिनै बे गोसोखौ गिदिर बानायनांगोन नों गोसोखौ गिदिर बानायनांगोन नों गोसोखौ फ्रि हगारनांगोन नों गोसोनि दरजाखौ खुलिनांगोन नों अब्लासो नों आंखौ बुजिगोन नों आंखौ सिनायगोन नोंनि दायखौ नोङो फिरायफिननो हागोन आरो नों गावनि दायखौ नों बुजिगोन सिनायगोन जे नों मा दाय मावबोदों Trust in him and the watching aneक of the remover बे संसाराव दंनाय माने नोंनि होननानै आं नाम होखादों So create the rest of him the cards Kinda Bahanda Set him Alfred the great Sanni soranखौ लानानै नोंखौ बानायदों आं To reconcile होमबा आंखौ फोथायनायाव मानो दोनखोमानांगौ दं नों बेखिनिखौ सान नोंसोरखौ दोनखोमादों So reconcile about you अब्ला होनदों नों जेखौहाय बारि खनायाव दोनखोमादों गोसोआव दोनखोमादों बेबायदि नोंनि बिद्दा गुनखौ दोनखोमादों आंजों दोनखोमा नों नंखाय मावो नै बे नोंनाव सिथाबहैबाय दा मोनबायना नों बिनि फिथाइखौ नंखाय मानो मावखोमायो नोंसोरो दे खुलाय नंखाय बुस्थुखौ खुलाय मालाबाबो मावा बिसिनि थाखोमानानै नोंनाव जायगा लाबाय नालाय नोंनो बिद्दाखौबो बे थाखोमा फोरोंगोन आरो नोंबो थाखोमा मावगोन नंखायखौ मालाबा खुलायै मावा बेखौ थाखोमानानै मावो सुख्रिबादा वाशिं नोंनि फुजिनायनि फिथाइया नों मोनबाय दा मानो दिनै इसोरनि अननाय इसोरनि पावार आरो इसोरनि गुनखौ मोनोब्ला नों मा जे खुसिखौ नों मोनदों दा आं बयनोबो खिथागोन मानो मानसिफोरा बिदि जाया ओरैबायदि इसोरनि फिसा मान जाजोबा नै बेखौ राननो लुबैगोन नोङो नोंनि खुसिखौ मानो होनबा थांसोगो बे जोंनि गोसोआ ओरैबायदि गुवार ओरैबायदि समायना जों जेला खुसि जायो अननायजोंनो नों दानबो होफ्रांगोन जोंनि गोसोआ बिदि बे इसोर होनाय मोदाय होनाय बायदि नङा हे बेखौ जादों माथो हे आंबो मेगन सागोन हे बे माथो नैबे जाबाय उत्पन्ननि गियान जों बेखौ दा गारनांगौ जों बेखौ गारनांगौ दा जुदि हारसिं हेमान आफार गिमेन गुरासिन इसोरनि बिद्दाजों जों जुदि नोङो सान्थि मोनोबा गोजोन मोनोबा बे गोजोनखौ बयनो राननो लुबैगोन खुसिखौ बयनो राननो लुबैगोन बे जाहैबाय इसोरनि बिद्दा जों फिसा जानानै जों बेखौ मावनांगौ गावनि मोननाय गुनखौहाय सोरखौबा खुसि मोनथों बियो थाखसिरि नै मोजांखौ बुद्धि राननो लुबैयो ओमफ्राय गाज्रिखौ मा खेमेन्दाराया सागरामेन्दावरे आवार्स नों गिबि मावग्रोगोन गाज्रिखौ गिबि मावनानै नोङो हारसिङै बाइकखौ लासै बोबोगोन आरो बेखौ फैसा बेखौ मावनि सरेहेम नै बेबायदिनो संसारखौ नोंनि दोननाय बै उसुं खनाया नोंनि दोननाय बै बारिनिया नै बिदि नोंखौ लासै बोबोदों इसोरनिफ्राय गोजानाव दोननो बेहा फायदा दं नोंहा लस दं बेहा फायदा दं बेहा नोंहा लस दं मा लस दं गासिबो लस दं नोंनि सोलायनानै खर'निफ्राय आथिंसिम लस दं आरो लस दंबावो नोंहा उजिनांगौ समावबो नोंहा लस दं नों मोनफिनला बे जिबनखौ Hesere hebawach degi बिखाबु नों दिनैहाय मानसिनि रूप मोनदों बे बिराद गिदिर माने बिराद गिदिर वरदान बियो मिथिगौ मानसि रूप मोननाया बिराद गिदिर वरदान बेखौ सोर प्रकृतिया बेयाव ओरैबायदि बिनि मेहेसुसखौ प्रकृतियासो मिथिगौ आरो
बेखायनो होनदों प्रकृतिनि जोंहा प्रकृतिजों दानो नालाय जोंहा प्रकृतिनि मोनसे लबा दं जोंहा साफ्रोमबोआ प्रकृतिनि लबा जोंहा मोनसे दं माबोरै बुङो मोनसे दंफाङाव गसंनानै थागासिनो आयौ आंबो बै दाउ बिरलाङोबा आंबो बै बायदि दाउ बायदि बिरलांगौमोन आफाया आंखौ मा खालामगोथाय जायगायावनो दोनबाय थानाय ओमफ्राय जों मानसिया मा बेबा गारि लादों आंबो लागौमोन बेहाबो इदि लादों आंबो इदि खालामगौमोन नै बे फैफाबाय जोंना मानसिना प्रकृतिनि गुना so create the watch amendment hidden the watch नाथाय दंफाङा जुदि सानदोंब्ला माने बिनि फिथाइ होगोन आरो जोंहा साननाय लोगो लोगो मावखायोबो लेखिवट गावहा मोननो लुबैनाय हास्थायनायखौ मोननो लुबैनानैनो नों मा दाय जालांगोन मा दाय मावलांगोन नों बेखौ लान्जायबो गैला खर'बो गैला मावलांसिगोन आरो जोंहा बेयाव दाय जायो होमबा नों मायाव बाहायखो नोंनि गोसोखौ जोंहा गोसोजोंबो दाय मावो मेगनजोंबो दाय मावो सारा इसोरनि गासैबो बे अंगआनो जा दाय मावनो हमबाय सोर फोरोंखो बै बे बारि खनाना उसुं खनाना नोंसोर दोननाया जों जुदि गुदियावनो जुदि इसोरखौ मोनोमोनब्ला जों बै समसिमाथ' दालागिथ' जों भगबान मा इसोर बायदि जासिगौमोन जों the hooch around heaven rewards बिनि गेजेरावनो होनदों हाबिरास जोंखौ सोलायग्रा जोंखौ खोख्लैग्रा दङ सोरबा थानायखायनोथ' दिनै इसोरा फैदों जोंखौ बोखांनो जों मिथि जों रों जों बुजि जों सिनाय He the watch if how the couch बे संसारजों जोंहा रावजोंबो सोमोन्दो गैया आफा इसोरनि अनगा सोमोन्दो दंबा इसोरजों सोमोन्दो थायोबा जों बे बुहुमा जों सोमोन्दो थागोन मिथिनो बेखौ Fix in the heaven and watch it came in the water in the cold come on the watch नैवा आं बाहायदों बिफाजोंनो सोमोन्दो गैयाबा जों बे बिफा होनाय धनखौलाय बहा मोनगोन Pass in the heaven and watch it come in the water to come on but catch you come in the water Kit said that the water it and they watered it बेयाव होनदों Ketso watery on the day to watch बेयाव बुंदों ओंखाम बोथिसे मावनानै जानायजों लोगोसे खामानि दायन मोनसे पियर आरो मोनसे हाबाफारिबो दंसा सोर मावो बेखौलाय होनदों सोर मावो बेखौलाय रावबो मावा Comas a common reason all the preparation जों नों मावगोन जेला नोंनि गोसोआ सम्पूर्ण इसोरजों जागोन नोंनि गोसोआ सम्पूर्ण इसोरा बुंनाय बायदि खालामो नों गावखौ अब्ला नों ओरैनो नोंनि गोसोआ ओरैनो नोंहा मा जानांगौ नोंहा मा खालामनांगौ ओरैनो हारसिं फैखागोन इसोरा मानोना Kindari Dausch edegide kamoret kreide Nahasi porena pidires Gimendawa father Dawa universal Akayitiko dilehay anga Hakle buya duku buya Kuzabamu nese skarada Ande Nate bini gezeraवबो मोजां खौरां होनदो बिनि मोजां नोंसिनि गेजेराव बिनि गेजेरावबो मोजां खौरां बिनि जागोन जे नों बिनिफ्राय बारग' नों बिनिफ्राय नाजा नों बे गिलौबाल समनिफ्रायबो नों गावखौ उथ्रिहोनो हायोबा मोजां नों फिसा Sabe the whole Sharon Ketsia the Rafamaris King of the Rega Prina Washin Come on Commander Wa She's reading our Washin Angbo Zabnani Tanga Angbo Bainani Tanga Angbo Zinani Tanga Numbo Beba Dinisha Ningebo Zinani Bainani Tangrani Dinas Noana Bush to Noana Dinis Noana Nimbe Sudan Fix the habit of portion of the earth Manchara rope The Wilukunum Chinangubla Hinda words The Bikani the Siko No Hundanga Nugget Nubi Bissisim Gazana dog Bissisim Kachio dog Maran Rubio Nigusra Nihamado Bikunu Tasure the now Are Bikunu Hundanga Mala Isiniguna
इसोरनि अननाया इसोरखौ मारै नों मेगनखौ मोनगोन नों इसोरखौ अननो रोंग्रोनांगोन नों बेखौ हास्थायनांगोन इसोरखौ नों हास्थायनांगोन देखिवानो जाय मानसिया इसोरखौ हास्थाया बे गासैबोखौ इसोरनि बोसोनखौ गोरलैयाव लागोन बियो जायनो मानसिया इसोरखौ हास्थायगोन जायनो मानसिया इसोरखौ अनगोन आरो मोजां मोनगोन बे इसोरनि थाखाय गावखौ जेरै बुंदों बिदिनो खालामलांगोन बियो बे जाहैबाय अननाय बियो आइसु बेखाय मा होनदों सारे हेड वाच अननायावबो गोबांसो फाराग दं अननाया गुबुन मोजां मोननाया गुबुन मोजां मोननाया अमथब थायो अननाया बिबार गावलाङो आइसु जोंखौ इसोरा मोजां मोननायजों बानायाखै अननायजोंसो बानायदों आइसु नाथाय बे अननाय आरो मोजां मोननायखौ मायाव अननायनि उल्था मा खालामखो महाकाला उत्पन्नआ मोजां मोननायाव बाहायबाय होमबा दा मोजां मोननाया ओरैबायदि थाख्लास जाबाय मोजां मोननाय होननाय सोदोबा हाबाफारियाबो गुनाबो होमबा अननाय सोदोबा खनसे हेवन वार्ड बे अननाय सोदोबा इसोरनि बोसोन इसोरनि खान्थि इसोरनि धोरोमावसो मावो बे अननाय सोदोबखौ मोजां मोननाय सोदोबखौ मावा मोजां मोननाय सोदोबखौ इसोरनाव बाहाया अननाय सोदोबखौसो इसोरनाव बाहायो आरो बे अननाय सोदोबजोंसो बे बुहुमखौ जोंहा थांनानै थानांगौ दं अननाय सोदोबजोंसो बे बुहुमखौ जोंहा बे बुहुमाव थांना थानांगौ होमबासो पियर होमबासो सैथो होमबासो गोथार होमबासो समायना बियो गोथार इसोर आफा जिउआ फारसे हेवन वाच heaven over heaven comes to cover them at the receiving and the worshiping and then come us आरिदात नोंसोर मा नुदों दा होनदों आरो इसोरा ना जे नोंसोर मा नुदों आंनि सोरजिनाय होनदों नोंसोर मा नुदों आंनि सोरजिनाय जेला आं नोंखौ पियर खालामो मानसि आंनि फिसा पियर खालामो अब्ला नों आरो मा नुबावगोन इसोरा नों दा नै नाय होनदों नोंनो दा मिथिगौ आं नोंसोरखौ नोंसोर जोबोदसे समायनाबो ओमफ्राय मा समायनाबो आरो बेजोंनो लोगोसे गाज्रिबो मानो एसे खुसियावनो नोंसोर जोबोदसे खुसि जानानै बे जिउखौ बिराद मोजाङै खुङो बेयाव आं रंजादों दे बेयाव रंजादों दे होनोबा आंनि बे एसे खुसिखौनो नोंसोर लानो रोंनानै रंजादोंबा आं रंजायो जे नों आंनि गासिबो होनाय खुसिजों मोनजोबोबा नों बेसे खुसि जागोन फिसा एसु अबा किमाना वादरिम नों आंनि फिसा नोंखौ आं गोबांसो अनो बेखायनो एसे खुसिजोंनो नों रंजानायाव आं जोबोदसे रंजायो आरो नों बांसिन अननानै आं गासिबो रंजानायखौ नोंनो होनो आं लुबैयो बिदिखायनो सोरगो आरो नोरगा बाथ्राया फैयो बे अननायाव मानो होनबा नोंखौ आं अनाबा नोरगनि लामायाव थां आं नोंखौ नायफिननाय नङामोन नों जा गोसो मावनो लुबैदों माव दरखार गैया आंहा होननो बुंगौमोन आं नाथाय आं नोंखौ अनो नों मा दुखु जागोन नोंहा मा खहा जागोन आं मिथिगौ खिन्था गुरेसिन बेनिखायनो आं थावसुस all the reason नों मा दुखु जायो आं बेनि बांसिन दुखु जायो नों मा रंजायो एसेयावनो आं बेनि बांसिन रंजायो नों रंजायोब्ला Kinawat Puridetsa Kuinaw बेखायनो मा होनदों हासारिन जेब्ला नोंसोर बे संसाराव होनदों जेब्ला नोंसोर बे संसाराव थांनानै थागोन निसियागोन आरो गुरुनि बोसोना आफा नोंनि फिसाया मोजाङै दं होननानै बुंगोन अब्लासो सोमोन्दोआ थागोन नोंजों आंहा आइसु अब्लासो थागोन सोमोन्दोआ जेब्ला होनदों Kima washudiri awaradation होनदों जे गावखौनो सोलायथारासै Kima da wadiri kawan reason Kima da wadiri da गावखौनो सोलायथारासै जि लामाखौ गिदोंमोन आफा थांबाय हनै रग' रग' होनोबा Kimash Idat Ilaus Emawen Said Kiechut आं नायनो हानाय नङा होनदों Ashu Fix at the heaven to watch a member what the hymn of ours Kimandri Wadi Kimawandri da Subana how the game He works and ba
जों साफ्रोमबोआ बै लामाखौ बारग'नो थाखाय जों गावखौनो गाव खिमिनो वाच मा मावदों आं मा दांदों आं मा खालामहांगोन आं हमथानो इच्छा बुजिनो इच्छा गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु इसोर गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु इसोर Fasiham adhasar kulena fudayamam kuane huardishin hande Fasihamos kulene fuigen dimawat hande besung sarauhai kilowat gasibo नोंसोरजों दं सानदो इसोर बे संसारनि गासैबो नोंसोरजों दं सोर बुंदो प्रकृतिया बुंदों 33 कौटिया बुंदों 33 कौटिया बुंदों 33 कौटिया माखौ बुङो 33 कौटिया इसोरा जा जाय मोनसे बोसोनजों सोलिबाय थानाय मोनसे बोसोनखौ सोलिनानै मानिलांबाय थानायखौ 33 कौटियाव बाहायो 33 कौटियाव बेखौ बाहायो नाथाय मानसिखौ 33 कौटियाव बाहाया मोनथिदों बेखौ मानसिखौ 33 कौटि लिसावदोना बे इसोरनि सृष्टियाव जा प्रकृति दं 33 कौटि बेल'सो मानसिनि अनगा मानसिखौ बे 33 कौटिनियाव दाजाबा एक्सट्रा बे मानसिया ऐशो तबे मा खोमसि गोनां हाउसि खेमन आवारासिन बे 33 कौटिया इसोर फैबानो बदलायनांगौ बेहा ऐशो 33 कौटिया इसोर फैबानो बदलायनांगौ इसोरनि कालचारजों सोलिखानांगौ बे सेथि बोसोनजों से थत्तजों सेथि बोसोनजों बे जेबो हेरफेर गैया खुसाते वा फ्रीडम आवार्स होमबा 33 कौटिया मानसिखौनो देसोर गिवन अफार्ट द सूर्य माने बोसोन 33 कौटिया मानसिखौ जोथोन लानो बोसोन होनो देहियारि फोरोंनो खोमसिखौ गावजों लोगोआव लाफानो खिमाना वाचि इसोरखौहाय सिनायथि होनो खिमिनो वाच आरो गोबांसो हाबाफारि खिमिनो विन जोंनो होयो बिसोर 33 कौटिया ऐशो खिमिनो वाच वाइ and in the world होमबा बेफोर गासिबो हाबाफारिखौ मावोब्ला नों मा मावो दे यामेनो वाच खालि नोंहा नोंनि उदैनि थाखायल' मावोनो नों उदैनि थाखायल' मावोनो जोंहा मावनांगौ मा इसोरनि खामानि मावनांगौआ हिनावसान हिमर बे इसोरनि गुन इसोरनि खामानि इसोरा दायथ' होयो आरो इसोरा लुबैयो बिदि माव फिसा नोंनि न'खराव बिराद मोजां गोजोनबा बैनि न'खरखौबो आं गोजोन खालामगोन दे नों नाजादे बे जा गावनि खाफाल आंबा सासे मानसिखौबो होनदों नोंनि हागौ बे मानसि सासेखौ नोङो बिराद मोजां खालामनो नाजाबाय बियो जाथारासै खेमेमेम फक गाराथे दोन नोंखौ लेवाट नों बेजों थांफानो मानो होनबा खौरियास गिमिन्दा मानो होनदों बेखौ मानो बुंदों मोदायखौबा हाजार बार जेसेबां गुरुफोर फैयो बुंदों मानो होनबा केबो सुइट हाविस नोंनो बोसोन होनायानो आरो हावाय माबा मोनसे खान्थि होनायानो बुंनाय जादों बेखौ खावसों खिमत नाथाय नाजानाथ' बे जाथारासै एखायनो मा खिमेर वाच थांनो दोननो रोगाव बे बोसोनखौ होदों बे जायगाखौ नोरोगा बिनि थाखायसो दाथारदों जोंनि थाखाय मा दादों सोरगो जेनेबा फैदोंबाथ' माबा मोनसेथ' मोननांगोन नोङो कर्मआव मावदोंबा फिथाइ दंखायो नोंहा मोजाङाबो दं मोजाङाबो दं गाज्रियाबो दं ऐशो Believe the house Keep it with the brain out here होनबा बुंदों बे संसाराव उजिनाय बे संसाराव सोलिनाय मानसि नों आन्दाज ला सोरगोनि हाबाफारिखौ मावदोंना नोरोगनि हाबाफारिखौ मावदों मानो होनबा खिन्दा रास रुदुं लेलेबर इसोरा बुंदोंबा बोसोनदों बे थार नंगौ जुदि नों बुंनो हाया थैनायनि उनावबा मा सोरगोना आरो खबरे बुंखादोंबा दङ ऐशो मानो होनबा सब फेभरेट वाच आर रिशन आंनि बोसोनानो सोरगो होनदों
आंनि बोसोनानो अख्रां आंनि बोसोनानो सान आंनि बोसोनानो नुथाय होनदों इसोर So the heaven rest and the home of the vessel came in the water of the river could save it away. Amba आंनि बोसोनानो एसेबां समायनाब्ला नों माबायदि सोलिनांगौ दे नों आंखौ मानिदोंबा अब्ला नोंनि बोसोना समायना जानांगोन नोंबो होनदों इसोर Plus the heaven and watch आरो बेयावबो बुंबावबाय अ मानसि किमब्रा दानस्तुखौ एन्ना फाया थोबे फिनांबा होनदों बे खुगाजों आरो बे सालायजोंनो बोसोन होनानै आरो बे खुगानि हांजोंनो बारजोंनो नोंखौ फु होननानै सुफुंनानै जिउ होनायमोन आं होनदों बिराद मुल्य गोनांमोन नोंनि खुगायाबो होनदों नोंनि खुगायाबो ओरैबायदि मुल्य गोनांमोन सोर हियास माबोरै नंखाय जाखो मिथिगौने नों होनदों माबोरै नंखाय जाखो खान्दारा सकिनारे दवाच होनबाय आरो जे खोलिजुग फैहांबाय एसे रागा जोंबानो सावहोलाबायबाय ओमफ्राय एसे रागा जोंबानो माबा माबि खालामलाबायबाय नै बिदि खालामनायाव प्रकृतिया बेनो कमेन्ड ब्रेक्राय वाच मा होनदों बिनिफ्राय प्रकृतिया नोंनिफ्रायनो बोसोनखौ सेना लाफिनबाय था नंखाय जानो होननानै बोसोन समायनाखौ गाव सोफिनबाय आरो नंखायखौ ओरै फिदिंनानै फुक होननानै सारलाना होबाय ओमफ्राय जों दा जोंनि खुगाया जेबो बोसोन गैयि जाबाय नंखाय बुंबाबो रज'ला नंगौ बुंबाबो रज'ला दाना रायनायसिम माने थांगुलायबाय जे बे रायनाया सोमजिबाय जे नोंनि आत्माया दुखु मोनो नोंनि गोसोआ दुखु मोनो नाय खुगाया मा मावलांखो इसोर खिमेदावाच अरे emotion खानिन्दा मेवाट होनबाय दा दे सानसे सम फैगोन सिखा रुवाजों जंजों सुलायनाङा नै बे खुगाजोंनो ओरैबायदि सुहरगोन जे अरजों गुलायगोन होनदों दा न'खराव बे जादों न'खरनि सोमोन्दोआ बे जादों दा न'खरनि सोलिनाया बे जादों दा सोर सिखा लानानै दानहैयोखा नांलाय खमलाय सोरजों बाजों खुगाजों नांलायनाय खमलायनाय आरो बारा रागाया जिबौ बायदि आरो माबा माबि जायोबा खाथियाव थांनानै होसिगोन आरो आखायाखि एदावो सोर खुगाया एदावग्रोयो सुमेहिमोनावबाय इचारगोरि आनोबा जों कदम गावखौ माबायदि बाहायदों माबायदि लस जादों माया खहा जादों खिमेदावाच जोंहा दिनै इसोरनि फिसा जानानै जों बेखौ हमथानांगोन बे खोथाबो जोंहा मानसि महर मोननायनि होमबासो जों इसोरनि बै हाबाफारि इसोरा जोंनो जा गथायदों जों बेखौ मावनो हागोन मा होननानै गथायदों जोंनो मा होननानै गथायदों इसोरा जोंखौ होनदों फिसा नोंनि आखाइनिफ्राय let's show him मावनाय हाबाफारिखौ देखसेर बेकिम आरो watch खिमेन्दा watch खिमेन्दे बुंदों सोर हिदावाच खिमेन्दा आरो हिम होनदों नों बे नोंनि हाबाफारि आखाइनिफ्राय उद्धार खालामोब्ला सोर गैयासोर नोंनि बे मोनबा आखाइजों जा एसे नों मान होगोन आंजों रायदावगोन खिमेन आं बेयाव नोंखौ नेगोन बे सोमोन्दो थाबाय मोनसे खोथायाव होनदों आरोबाव आरो नोंबो सोलो मानोबा बेखौ मानो होनदों संसाराव इसेबां नों सोरखौ मानदों मा मिथिगौ मोदायखौ नागिरदों ना माखौबा नागिरदों हेल'सिन आवाज दिनै रायदावनायाबो गोबांसो जाबाय नालाय सोरखौ नाम लानानै मा रायदावनो मा मिथिगौ बेखायनो नाम हरदों मानसिखौ नाम हरदों ओइ होनबा नों सोर नायहरगोन गासिबो ज' नाहरगोन ओइ होनोबा बेखायनो नामबो होदों जे सासे व्यक्ति मानसिखौ नामखौ डाइरेक्ट गाबज्रिबा बे नोंखौ मोखां खालामहरो नोंनि बोसोनखौ फालियो होनबा बेयावबो बेनो बे संसारनि धोरोमाबो बेनो ओइ होनोबाथ' जाया होनबा जोङो ओइ होनोबा बे मोदायासो फैजोबगोन ओइयाव बे नाम गैया नालाय बे ओइ होनबा गासिबो फैजोबगोन
बेखायनो इसोरा गुरुफोरखौबो नाम हरदों शिबा शिब ब्रह्मआ ब्रह्म जिसुबा जिसु बुद्धबा बुद्ध मानो हरदों नाम ओइ ओइ होनोबा मोदायासो फैजोबगोन बेखायनो बे गुरुफोरनि नामखौ हरदों येशु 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 Trust in the heaven and watching up here होमबा दिनै नोंहाबो सैथो मावनायाव मा होननानै नाम लानांगोन आं मानसि बायदि हाबाफारिखौ मावगोन नै दा नोंनि सोलेरनि गुना नोंनि सोलेरनि मोन्थाया नोंनि सोलेर होमबासो नों दा नै बानायसिगोन नों गावखौ Quote the heart in heaven and watch Give me the word नै award treat होमबा मानसि होनोबा बिराद बुरजाखौ जोङो मोनसे सोदोबावनो बाहायदा मानसि बिराद बुरजा मानसि मोनसेल' सोदोब बेबो मोनसेल' सोदोब जों गोबाङाव मानसि येशु मोनसे सोदोबावनो अनेकथा रुपखौ नुहुरो जों गोथार इसोर आफा जिउआ प्रक्सा हेaven आक्षर देम आवर थ्री द अलाइवर होमबा होनदों नों गावखौनो आफा नोंनि फिसा होननानै खिमोनो खेवरला नों एसे गसं मोजाङाव आरो होन आफा आंनि गसंबाय नोंनि खाथियाव येशु फेखारो आं मानो बुंदों नंखाय मावनाया सैथोआव गसंनो हाया आरो बे गावखौ बिखा बुनानै बुंनो हाया बियो जायनो सैथो मावगोन जायनो नंगौ बिसोर आफा आरो जुदि नों नंखाय मावदोंबा आफाखौ गिदिर नों मोदाया बिदिनो गियो मोदाया बिदिनो थाखोमायो मोदायाबा मालाबा सिखार जाया बियो आं बेयाव दं होनना बेखायनोथ' नोंसोरखौ थगायदों उसुं गोदायाव दोन बारि खनायाव दोन मानो बुंदों थाखोमायो बियो बैजों थाखोमायो बियो बे सानजों थाखोमायो बे प्रकृतिजों आरो प्रकृतिया मानो एसेबां उन्दै जाखो नोंनि सायाखौ नों गथायनानै बिनो होथारबाय नालाय उन्दै जाबाय बियो मानो होनबा नों बिनिफ्राय देरसिन बेखायनो बिसोरो जेबो खालामनो हायाखै येशु रास्ता हेभेन वाच एसेबां गोरलैयै मानो माया जोंहा आरो मोजांजों आरो मानो सेजालायखो प्रकृतिया मानो जों बोसोन खोथा मोनसेजों सोलिनो रोङा आरो जोंहा गनायलायनाय गैया उन्दै गिदिर बोसोन फालिलायनाय गैया गिदिर उन्दैखौ जा सनमान आरो देरसिन खोथाफोरखौहाय जोङो बोसोन होनानै फालिनो रोङा बेखायनो जोंनि बे कमजोरिखौ मानसिनि बे कमजोरि बे आदबखौ नुनानै जोंनिफ्राय बे प्रकृतिखौ सेदों येशु फारसेनो हाउ एन्ड वाश बे लुबैयो जों जाम्बा जाथों जों बेंग्रा जाथों जों खाना खुजा जाथों जों जेबो मिथियै जाथों इसोरनि पावारा दा मोनथों नै बेखौ बे लुबैयो बेखायनोथ' समारो जायासिम खिमेलबाद बेनिखायनोथ' धोरोमावबो जेखि धोरोमनि सोरबा गुरुआ फैदोंबा गिबि गुरुआल' बेखौ मोजाङै सैथो बानायगोन दानमोन नेक्स्ट बानायगोन मा खोथायानो धोरोमानो नेक्स्ट बदलायलांसिगोन ओमफ्राय दालांबाय थासिगोन दाजाबबाय थासिगोन नों मोजां मोननाय बायदिबो दालांसिगोन ओहो मानसिया नै बिदि मर्डानाव फैबाय नै बिदि खालामसै दे होमबा मानसि जागोन होमबा मानसिया मोजां मोनगोन नै बिदि दालांदों जोङो मानसिया धोरोमखौबो जों मोजांनिफ्राय मोजां दालांदों नों मोजां मोनो नालाय मोदाया मिथिगौ जे नों बेखौ मोजां मोनो बेखायनो मोदाया बेखौ चाल खालामो नों बिदि खालामासै दाबाथाय बिदिसो मोजां जायो येशु फिक्स द हाउस आरो बे खोथाया सोब धोरोमाव दं जिसु ख्रिस्टसिम बे खोथाया दं सोलिनाया येशु नों जेरै मोजां मोनो बिदिनो दाग्रा जाबाय दा धोरोमखौबो नों जेरै साफा मोनो बिदिनो दाग्रा जाबाय दा धोरोमखौबो येशु दिनै मा वाच दिनैहाय मानसिनि खेथ्रआव बुंदों मानसिनि खेथ्रखौ हुदाखौ आखुखौ बिराद गासिबो मिथिगोन आरो दा मिथियो मोजां नाथाय खिबानो दुगैनांगौनो धोरोम थाङा हाबबानो जौगानांगौनो थाङा खिबाय सिरि नोंनि आजादिखौ नों गारनो बादों नोंनि गाज्रिखौ बेनोथ' दा जों गारनांगौआ
Setelah kimbadarana watch yasana hun sara संसारखौहाय संसार जानाय मानसिखौ गासिबो त्याग खालाम आंनावनो जिराय इसोरा बुङा होखायाखै बे नंखाया नोंसोर संसार जानायखौ फिसा फिसौ सुख सान्ति आरो धोरोमै थांथों मोजां जाथों मोजां जालांथों सुख जाथों होननानैसो नोंसिनि थाखायसो गुरुखौ सृष्टि खालामो नोंसिनि थाखायसो जोंबो महर मोनो मिथिनो बेखौ होनदों बेखायनो पमारस इगिमेद नोंसाबो संसार जानाय मानसिफोरा कर्ताबो दं आहा सुगै संसार जानि नोंसोरनो संसार होदों नोंसोरखौनो बानायनो थाखाय नोंसोरखौनो दाहोनो थाखाय नोंसोरनो सुख होनो थाखाय आरो नोंसिनि थाखाय जों दाजादों जों गुरुआव दायित्व होजादों जों गुरुआ जोंहा महर मोनदों नोंसिनि थाखाय होनोबा आं जेखौ मावदों नोंबो बेखौनो माव आं जेसेबां मोनगोन नोंबो बेखौनो मोनगोन आं जेसेबां फिथाइ इसोरनि अननाय मोनगोन नोंबो बेखौनो मोनगोन मानोना किन्दारा थरुत आरियाबिस किमेन्दार आंनि साननाय बुंनाय फिलिंसखौ अननायखौ आं नोंसोरनो ओरै सारना होनो हाया गुरुनो होगोन आं नोंसोरनो सारलागोन नोंसोर मोनजोबगोन गासिबो Who is him out given the great adoption elect from our ways मा होनदों दिनै इसोरखौ नागिरनानै आथिं आखाइ खुलुमदों बाहायदोंथ' जों माबा मोनसे बाहायदों जोंनि सोलेरखौ इसोरखौ मानियोबा हाल फेरायो जों बाहायदों गावखौ इसोरखौ मानियोबा माबा मोनसे खालामो जों बाहायदों आखाइखौ इसोरखौ माबायोबा जों मेगन मोजां मोजां नागिरदों जों माबा मोनसे बाहायदों जों गावनि सोलेरखौ इसोरखौ नागिरनो थाखाय माबा मोनसेथ' बाहायदों होमबा बे बाहायनाया सैथोआव जा गाज्रियाव दाजा नों मोनगोनखौ बाहाय मोनिखौ दा बाहाय मानो गेलेदों नोंलाय मा मोननो थाखाय नों आंखौ नागिरदोंबा मोननोसोखा आरो आं होनोसोखा नों आंखौ नागिरदोंबा आं होनोसोखा होमबा नों दिनै जेबो मोनालाबासिनो मायावबासो थागोन बेखौ मा नागिरदों नोंलाय मा धोरोम नोंलाय मा धोरोम खुदसो गुरु बेकर वैसो आना वार्स नेदे वाथिबानाव आवसो जुदि नों धोरोम होननानै बुंदोंबा सोरगोखौ मिथिग्रो नोङो धोरोमनि सोदोबाव मिथियोबा नों धोरोमखौ नागिरदोंबा धोरोम सोदोबखौ बुंदोंबा इसोरखौ होनना बुंदोंबा सोरगोखौ मिथिहरग्रो मानो होनबा बे सोरगोनि मालिक आरो बे सोरगोनि मालिकआ अरायबो जोंनि आत्माखौ अराय गोजोन सोरगो होननानै बुंदों जों ओरैनो इसोरखौ मानिया सोरगोनि फायदायावसो जों नागिरो इसोरखौ सोरगोनि मोन्थाय आरो सोरगोखौ जों मोन्थों सोरगोनि न'आवसो जों इसोरखौ नागिरदों होनबा नों धोरोम होनोबा सोरगोखौ नागिरगो फार्स्ट बिसो धोरोम जाय मानसिया धोरोमखौ मानिदों सोरगो होननायखौबो बुजियाबा नंखायनो धोरोमा धोरोम नङा बियो मानो होनबा इसोरा बुङो आंखौ मानिदोंबा आंखौ मिथिदोंबा आंनि बोसोनखौ फालिदोंबा आं नोंनो दोनखागोन सोरगो बे सोरगोआ जाबाय जोंनि आत्मानि जायगा आत्मानि न' बियो बेखौ अरायबो नागिरदों बियो Passe Himawashan Alrish Himawat Himawashin Commander Iruwe Mbade Jadi ni धर्म सर्ग को बिचारा धर्म माने का धर्म माने माने Himawashin Iwuritan Dinawashin apa ya bunger नों बे संसाराव थानानै आंखौ फुजिबाय था धोरोम खालामबाय था आंखौ फुजिबाय था आंखौ खुलुमबाय था नोंहा मुक्ति गैया नोंहा मा होनाखै इसोरा बेखौ इसोरा गावजों फैनाय लोगो लोगो होनदों जे गावनि खाथियाव थांनाय लोगो लोगो गावनि फैजोंनो गावनि खाथियाव फैनाय लोगो लोगो बुंदों नों समायना जा फिसा खुसिया नोंनावनो दं नों गोजोनै था फिसा आंखौ फुजिनाय जायो नों गावखौ सिनाय होमबानो नों आंखौ सिनायो सुफिक्सेन आवाज गासिबो सोदोबानो इसोरा जोंनि रंजानायखौ होयो जोंनि खुसिखौ होयो थ' पेशुरिन आवाज आरो जोंनि साबसिन रंजानाया जाबाय जों इसोरखौ फुजिदों जों इसोरखौ नागिरदों जोंहा बेयाव फायदा दं मानो नागिरदों इसोरखौ जोङो फायदा दं ओंखायनो नागिरदों बे फायदायानो जाबाय सोरगो What's the heaven of ocean? And he did what? Never has pair what yard. नों ओरैनो नागिराखै फिसा आंबो सोंदों होनदों जे आं नोंनो ओरैनो जिउ होआखै आत्मा होआखै बिनि दोनथि
दिनै आं नोंनो दिनै सोलेरनि थाखाय मोनब्रैनिसाय इन्जुर आरो उखुम बानायनो जुदि नोंनो बिद्दाखौ होदोंबा नोङो बे माइनाव नोंखौ आं बेखौ सोना होदोंबा बे नक्साखौ होनोबा नोंनि आत्मानि थाखायबो आं बै आत्माखौ बोसोन होनानै दोनदों नै फिसा बेबायदि नोंनि आत्मानि न'आ समायना बियो समायना जोबोद समायना जों दिनै बेखौ नुथ'वा मानो होनबा जों गोथार जायाखै जुदि गोथार जाबासो जों बैखौ नुगोन होनबा गोथार जायोबा जोंहा मा बेखौथ' होनदों दा इसोरा नों मा नुदों होनदों जा एसे मेगन मेसेबनानै एसे बेखौबा जा नुदों बेयावनो एफा खुसि नोङो होनदों बेयावनो एफा खुसि आरो जुदि आं दोननायखौ नुहरोबावोबा मोनबावोबा बा बिरगोन माथो नोंलाय समायना बिदिनो बिरनांगौ बिदिनो लुबैदों आं नोंसोरखौ दुखुआव थाजानो लुबैया नोंसोर बिर मानो होनबा आं नोंखौ बिरनोनो होदों नोङो खुसि जा आं नोंखौ खुसिखौनो होदों मानो होनबा आं अननायजों नोंखौ बानायदों नालाय आइसो बेखायनो होनदों मानसिखौ अरायबो सुखु दुखुबाबो गोजोन आरो खुसियाव रंजानायखौ थानो सोलों जोंनि गोसोआ माखौ खांहरबाय थायो जोंखौ दुखु होनो लुबैयो बैयो सायखङा जोंनि बारिनि जा दाखोर दंना बे एसे दंबावो जोंनि आत्मायाव सोलेराव गुनाव एसेयावनो माने माबा नागिरबाय थायो थ' बेखौ गारनानै जा खुसिखौ नागिर है आं बेखौ खालामबा आं दुखु मोनो खालि नों खुसिखौ अरायबो खालामबा नों बेमार जानाय नङा फिसा जेबो जानाय नङा Takes over him बे जाहैबाय जोंहा आत्मा आरो इसोरनि कानेक्सन मानो होनबा जोंनि आत्माया रावबो होनाय नङा इसोरनि अनगा थेबावाच आरो बे आत्माया ओरैबायदि खुसि आरो ओरैबायदि गोजोन बे दुखु होननाय बुस्थुआ गैया होनदों जों मानो दुखु जादों जों मानो दुखु जायो जोंनि बै जिबना नैबेयाव सोलेराव नांथानानै दङ जोंनि जिउआ नैबेयो मा हिमेना थराया सुगोरा बेबो बायसिगोन खोमा बेबो थांसिगोन खोमा बेबो जोबसिगोन खोमा बेबो गलांसिगोन खोमा नै बे जिउ मोनसे नांथानाया गावहा नांथानाय नालाय गलांजानो गिबाय थायो गोमाजानो गिबाय थायो बे नांथानाय जिबना गाव एसे नांथानानै दं नालाय बिराद गियो बियो नाथाय जोंहा आत्माजों सोलिबा जोंहा जेबो गैया है माखौ गिनो इसोर दंखायो है माखौ गिनो जोंनोखा है जों बेखौ मावहोनो हायो है जों बेखौ साक्सेस खालामनो हायो जों बेखौ मावथारनो हायो जों मानसि नालाय नै बेखौ लायो जोंहा ओमफ्राय जिउआ आयौ बेखौ मावनो हाया आयौ आं बेखौ हाया आयौ बेखौ मारै होनो आयौ मा नै बिदि गिनां मोदाया सानसुंबाय नों बिदि सानदोंबा नों बिदि गिदोंबा आंखौ बारि खनांगोन आं नोंखौ बिराद जाफुंहोथारगोन लब देखायबाय बियो जोंहा थांबाय बेजों गोमाबाय होनदों नाथाय दा गोमाथ'आनो गोमागोन फारसे heaven the watch shall come in the watch heaven the water through it outward होनदों आरो दे आंखौ मिथिनोबा आंनि बोसोनखौ मिथिनांगोन नों खोनानांगोन नों आंबो बुंनांगोन होमबासो नों बुजिगोन दा होनदों जुदि आंनो बुंथाराखैबो आंनि काहानिखौ होनदों इसोरा ना जे आंनि काहानिखौ आंनि सृष्टिखौ आंनि रहस्यखौ आंनो बुङाबा नोंसोर मारै मिथिगोनलाय आं बुंनांगोन नोंबो खोनासंनानै लानांगोन नों लायोबा आंबो बै लामासिम नोंखौ लांनो हागोन बिदि आरो होनोबा so keep in the watch and watch it आंनि वेटार नों नागिरदों नालाय आं फैदों नों आला watch होदों नोंनो नांगौ नालाय आं होदों figure over the reason आरो नोंहा नोंनि न'आसो आं नोंनो दिनै खोन्थानांगौ मानोबा आंसो नालाय come over and watch over him and watch you the word आरो बेयाव होनदों आंनि अनगा होनदों इसोरा निराकारा आंनि अनगा सोर होगोन दा बे आंनि अनगा सोर होगोन खोथाखौनो बै उननि खोथाखौ साननोलाय दे उननि खोथाखौ हमनानै बुंहरबाय जेनेबा सोरबा गुरु फैबाय नों मानसिया दिनै आं बुंदों आंनि अनगा होनदों बे मा नैबे बे सोलेर जा नोंसोर मिथियो बे बुङाखै बै इसोरनि आत्माया बुंदों थ' बेयाव होनदों थ' हार धोरोमावबो कृष्ण फैदोंबा आंनि दा समरेखना नाराया दं रिदों माबा माबि बुंलांदों नाथाय बे बुङाखै बै इसोर सासेयासो बुंदों दा जोंहा मानसिया बेयाव हमनो हाया बेखायनो मा आंनि इसोरा देरसिन आंनि भगबाना देरसिन आंनि माबाया देरसिन थ' देरसिन रावबो गैया बे संसाराव देरसिन जाय निराकार जाय देरसिन जों बेखौनो मोना जाय हास्थायो जों बेखौनो नुबावा जायखौ जोङो लुबैयो सारा जीवन जों उन्दैनिफ्राय
थैलायजासे बिदि नेमजोंनो थांना थायो जों बेखौनो नुबावा जों बेखौनो जोङो माने वाजों लिखित आवार्ड महसुस खालामनो हाबावा होमबा नायजा बेसे खाफाल गाज्रि जायखौ नांगौ बेनो जोंनि खाथियाव मालाबाबो नुफैया बेयो मालाबाबो मोनहाफैया नाथाय खोमाबाथि नोंनि बिखायानो आंनि बिखा होनदों नोंनि साननायानो आंनि साननाय जा नों लुबैदों बे आं नोंनि गोसोआव दं होमबा नों बिदि फोथानांगौ होनदों नों बिदि फोथानांगौ कमप्रेहेन्स लिभिं आवार्ड ओमफ्राय होनदों नों रोंथारोबा आं नोंनि खाथियावनो नोंनि सोलेरावनो मानो होनबा नोंनि हाङा आंनि नालाय आं नोंनो आंनि हांखौ नोंनाव सोदोंसिया बिराद खाथिथार रोङोबा जुदि रोङाबा बिराद गोजान आंनि राखारखा जुदि नों रोङाबा नोंनि देहायावनो दं आं सिथाबनानै नों रोंसिया बेखायनोथ' होनदों आं फोजायो होनदों बेखायनो आं फोजायो नों आंखौ ओरैबाबो नुखाया आंनि राखारखा बेखायनो आंनि बानिया नोंखौ फोजाहोनाय नों आंखौ सिनायो आं सिनायजानो लुबैयो इसोरा बुंदों आंनि राखार नालाय नों जुदि नादानबा आरो बेंग्राबा आरो गाज्रिबा आरो अयथासारबा आं बिराद गिसै आरो मारै मिथिगोन नोंलाय आंखौलाय आं नोंनि बिफा आं नोंनि बिमा मारै मिथिगोन नै इसोरा गावजों खाथियाव सोमोन्दो गावनि फिसा आं नोंनि बिफा आं नोंनि बिमा सोमोन्दोखौ खाथि दोननो बिराद खस्थ' मावो इसोरा जोंनि थाखाय बिराद खस्थ' मावो बेखायनो नाय गावजों जोंजों सोमोन्दो खाथि दोननो गोबां धोरोम जालांबाय सिनाखि होनोनो नों आंनि फिसा होनोनो मानो जोंखौ मोदाया खांनानै बे मोदाया मालाबा बे नोंनि नोंफा होननानै खोन्थायाखै बियो जोंहा देरनानै मिथिबाय नाय नंगौना नङाथाय नै बे थाबाय नाथाय बिनि गेजेरावबो गोबांसो सोमोन्दो 33 कौटि दं बिनिखायनो 33 कौटि जोंनो साखि दोनदों साला मानसिया सानसे मेसेबबानो बावगोन बे होननानै बेखायनो जों मानसिनि थाखाय गावखौ सिनायथिनो होनो थाखाय 33 कौटि इसोरा साजायनानै दोनखादों गावनि सोमोन्दोआव अराय थायो होनना बेखायनो बेयावबो सानैल' फोथायनाया जेरै जों बुहुमाव जेसेबां सानै हौवा आरो हिनजावबो सानै होमबा बेयावबो बेनो इसोरनि खेथ्रआवबो इसोर आरो जों मोननैल'सो सोमोन्दोआ इसोर आरो जों बेखायनो जोंहा बे धरथियाव जेसेबां दं बिसोरजों जोंहा जास्ट सोलिनो थाखायल' सोमोन्दो आरो असे सोमोन्दो जिउनि सोमोन्दो आत्मानि सोमोन्दो थार जिउ आरो गोथां सोमोन्दो बै निराकार इसोरजोंनो जोंहा खालि बेखौनो मानिनांगौ जों हाजारखि जि धोरोमावनो थायाथों जिसु ख्रिस्टनि धोरोमाव थायाथों सोरबा बाथौनि धोरोमाव थायाथों जे धोरोमावनो थायाथों बे निराकार इसोर आफानि सोमोन्दोनि थाखायसो साफ्रोमबो गुरुआ बे इसोर सोदोबखौ गालांदों नोंसोरजों जेखि होनदों गुरुफ्रा बोथोरा होनदों नोंसोर जेरैखि अन्थाइजों बालाजों माजों गेलेया नोंनि जिउआ इसोर आफानिसो दे होननानै दोनखादों फाखोथिया नोंहा बेजोंल'सो सोमोन्दो जोंजोंथ' खालि गेलेनायल'सो दा नोंसोरलाय जोंजों खालि थाफानायल'सो दा नोङो नाव सालायनो रोङाखै आं नाव सालायनो होदों फोरोंबाय इसोरो जोंखौ फोरोंग्रासो जों सोलोंदों नाथाय अरायबो बैखौ बावनाङा होनदों इसोरो प्रकृतिया 33 कौटिया नाथाय नोंसोर अरायबो बैखौ बावनाङा सोरखौ आफाखौ इसोरखौ गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु Eshu. Wahouse the heavens. Come on, the Redan. And the worship. Command why? Then, study with the what? Commanded. You know what? Has he come on the rain? I will should cry it. The what? Well done. Tetris could chamber. You didn't have a lot yet. Call in. Nine. And then. दिनै आफाया गावनि खुगाजों गावनि धोरोमखौनो the heat out नोंनि सोलेर बायदियै माने जथायदों होनदों जथायदों मानो जथायनाया माखौ बुंदों बै धोरोमा मानि थाखाय धोरोमा थाबोखो मानि थाखाय जाखो मानि थाखाय मा जथायोबा जोंहा मा मोनो
एसु जथायोबा मोनफ्रोमबो धोरोमखौ जथायोबा बा तत्वखौ मोनहैयो मिथिनो बेखौ एसु मा होनदों मोनफ्रोमबो धोरोमखौ जथायोबा नैबे बा तत्व धोरोमखौ बा तत्वखौ जों मोनहैयो बा तत्व मा बा जुगखौ मोनफ्रोमबो धोरोमखौ जथायोबा जों बा तत्वखौ मोनहैयो बा जुगखौ मोनहैयो मामोन मोनबेसे थांखो मोनब्रै जुग थांबाय बे मोनब्रै जुगनि बिद्दायाव मा सोमोन्दो गोनां वाट साननो हाया धोरोमा मा आरो माखौ फुजियो बेखौबो साननो हाया बे मोनब्रैयाव बे मोनब्रैयाव ओरैबायदि धोरोम दं नों साननो हाया दे सानबाबो सानबाय साननोबो हाया ओरैबायदि थ' बे गासिबो साननो हायिखौ जथायना सैथोखौल' सृष्टिखौल' उत्पन्नखौ नङा नाथाय बिनि गेजेराव गोबांसे उत्पन्न दं गोबांसे बे मोनब्रैयाव गोबांसे उत्पन्नखौ दा स्र' खालामबासो मोनसे जथाय बा तत्व बा जुग जागोन बे 예수 मानोना खमिन्दारा असायामान भगरे तेत्रिस खौथिखौ मानियोबा जों बा गुनखौ मोनोब्ला तेत्रिस खौथिखौ पालन खालामबा जोंहा इसोरखौ मोनोबा होनोबा बे तेत्रिस खौथिखौ तेत्रिस उत्पन्न मानो खालामनो हाया बेलाय जोंखौ बोखांनो थाखाय जोंखौ इसोरनिफ्राय नारगारनो थाखाय सेकेन्ड वाच बे होनदों जुदि तेत्रिस खौथिखौ सृष्टि खालामनानै जुदि इसोरखौ मोनहैफिनोबा आंबो तेत्रिस खौथि उत्पन्न खालामनानै नोरोखौ मोनहोगोन नै बिदि तेत्रिस खौथिखौ उत्पन्न खालामनानै गावहाबो नोरोखौ मोनहोसिगोन जोंखौ येशु थ' केमेवास आदेयुस आरो इसोरा प्रकृतिया बेखौनो गिदों जों उत्पन्नजों बारा आदाय सोलियो आरो जों साफ्रोमबो दिनै सिनायबाय जे जों माजों हरजानाय जिउ जों माजों दाजानाय बुंदोंमोन दा जे तेत्रिस खौथि इसोरा सृष्टि खालामदोंबा तेत्रिस खौथि उत्पन्न नाथाय बे उत्पन्नखौ माखौ बाहायो मिथियामोन नाथाय दिनै मिथिबाय मानो दिनै मिथिगोन मानो बै मोदाया आइ माहानि खाथियाव सिखार जानायलाय पाप उद्धार खालाम पाप सिखार होनो बेखौ बे बा जुगनि बे ससे जा मिलन बेखौ पाप सिखार जुग होनो आइसु तो बे पाप सिखाराव बे मा उत्पन्न खालामदों बियो आइ माहानि खाथियाव सालेन्डार जासिगोन दे आइनि आफानि खाथियावथ' आफाखौथ' बे लाइरेसन गिबेन बिहा आफानि खाथियाव बिराद गिदिर दाय मावनाय बिनि सायखं बिनि नामबो लानो समाया बियो नाथाय आइ माहानि खाथियाव केमेड वाच बिनि उत्पन्नखौ बियो सिखार जानांगोन मा उत्पन्न खालामनायनो आरो बे गावनि उत्पन्न मोदाया गावनि उत्पन्नखौ बुङोबासो जोंहा पुरा सैथो जुगा क्लियार फैजोबगोन आरो येशु जेब्लासिम मोदाया गावनि उत्पन्नखौ बियो उद्धार खालामा पाप सिखार खालामा गावहा जुदि केमेड वाच जोंखौ आंखौ फिरायफिना बे उत्पन्नखौ फिरायफिना अब्लासिम जोंहा साफा गाज्रि सासे मोजां सासे बिदि जाबाय थागोन येशु जेला गावहा सिखार जागोन जोंखौ फिरायफिनगोन अब्लासो जोंहा सैथो जुगा केमेड वाच जोबोर समायनायजों आगान सुरलांनो हागोन करेक्ट वाचन आरो जेब्लासिम बियो जोङो गावनि उत्पन्न तेत्रिस खौथि उत्पन्नखौ जोंनि सिगाङाव बियो नै बिदि होननानै बुङा अब्लासिम जोंनि बे बिद्दाया जोंनि बे गोसो सिङाव थाबाय थागोन बे मोदोम सिङाव थाबाय थागोन बियो येशु एखायनो दा किंडम वाच नों बोरै सिनायलायखो नों सिनाया बिनि उत्पन्नखौ नों एखे मडेलनो सानगोन नोङो एखे इसोरानो होनाय दानथ' नायनाय बोरै एसेबां दानस्लायनानै मा खालामदों बियो अननाय होनोबा नों मोजां मोननाय नैबे सेट मिलायनानै एसे दानस्लायदों नाथाय बिनि मावनाय हाबाफारिया फारागा बेलेग अननाया जाबाय जोंहा जोबोदसो बे अननायसै आरो बेखौ आङो तुलना होनो हाया जे जोंबो अननायखौ नाथाय मोजां मोननाय होननाया दुनियानि घटिया मारै मोजां मोननायाव मेगन सानाय दं मोजां मोननायाव सेनाय दं मोजां मोननायाव लब दं मोजां मोननायाव बुथारलायनाय दं मोजां मोननायाव गोबांसै आरोबाव आरो मोजां मोननायाव थैनायबो दं मोजां मोननायाव सेलायनायबो दं मोजां मोननायाव खहा दं मोजां मोननाय होननाय सोदोबाव नाथाय अननायाव
बोखांनाय बुथुमनाय नोंखौ बाख्नायनाय नोंखौ सनमान लानाय जोथोन लानाय गोबां समायना जों माजों सोलिनांगौ दा माजों सोलिनांगौ दा नैबे सोदोबखौ जों मिथिनांगोन गावखौ मोजां खालामनोब्ला होमबा बे गुना सोरनाव दं Him in the war in the east in the even out इसोरनि अनगा बे जवाबखौ रावबो होआ मानो होनबा बेनो जोंनि साबि बेनो जोंनि थाला बेखायनो गावनावनो दंजोबो बेफोरो जोंनि देहानि थालाया बेनाव दं जोंनि देहानि साबिया बेनावनो दं थ' Him our children our Him ours बेखायनो जों गोरलै नङा जों मानसिया गोरलै नङा गोरलैजों दाजायाखै जोङो इसोरनिसो फिसा होमबानो बेसे गिदिर नाय बे इसोरा एसेबां समायना एसेबां गिदिर एसेबां बुंस'नो हायि समायनाबा जों माबायदि समायना जागोन बिनि फिसाखाय बिनि फिसाया माबायदि समायना जासिनबावगोन आरोबाव आयसु थ' what the harming or what बेयाव बुंदों आंनि फिसाखौ एसेबां साइज एसेबां गाज्रि एसेबां मुगैथावना बानायबाय नोङो होननायलाय मोजां जाहोफिननायनि हाबाफारिखौ होफिनसिगोन बियो गावनि उत्पन्नखौ जोंखौ उद्धार होनानै गावनि उत्पन्नखौ जोंखौ फिरायफिननानै जोंखौ मोजां जानायनि खाबु होगोन लिखिनि वाच बे बिनि हाबाफारि मानो होनबा सामबे खैदे वदेरा दा वासबे खमाट बिदरेट बेयाव होनदों नबाउट बेयाव होनदों जे इसोरा गावहा सृष्टिखौल' सृष्टि खालामदों बे सृष्टिनि गुनखौल' इसोरा दं उत्पन्नखौ मानो होनो इसोरालाय उत्पन्ना बिनि नङाना उत्पन्न जायहा उत्पन्न खालामदों जायहा उत्पन्न मोदाय खिन्थागोन बेखौ मोदाया उद्धार खालामनांगौ बेखौ नैबे बेलाखौ होदों दा बेखायनो मोदाया उद्धार खालामगोन मोदाया मानो इसिमखौ होदों बेनोबो माखौ मोदाय होनदों माखौ मोदाय होनदों अहंखार बियो नङाबा इसोरनिनो सासेल' फिसामोन बेबो गिबियाव इसोरजोंनो दाजानाय बेबो बेखायनो बिसिम खाबुखौ मोनदों आइ माहासिम बियो गावहा उद्धार खालामफिननांगौखाय जोंनि थाखाय मानसिनि थाखाय थ' बियो साख्रि दाउस गिबि इसोरनि सोरजिजानाय मानसिमोन बियो नाथाय अहंखार जादों नोंबो मानसिया फिसाया बिमा बिफानिबो सानै फिसायाव सासे फिसाया जुदि अहंखार उदखारिथारबा नों बेनो सम्पतिखौ होलाङा अनजाथाव फिसाया अनजाथाव नोंनि हार खोथाखौ मानियो बेयो गियान नोंनिसो होलांगोन दा होलांगोन नों मानि थाखाय होलांगोन बैखौबो नारगारा नोङो बै गाज्रिखौबो नारगारा बुंगोन नों बे सासे फिसाखौनो मिथिखागौ दे बिनि सम्पतिया थायोबा नैबे फंबायखौबो नायगोन गाज्रि जाबाबो नों बिनि आसायाव नों सम्पतिखौ गालाङो येशु Consider him out enough होनबा हेभेन आवर शिन बे फिसाखौ बिदिनो दादोंमोन इसोरा दे बे संसारा नोंनो नाय नोंनो खां नोंनो बा नाथाय बे अहंखार जाबाय मानो होनो बेनोलाय बेखायनो टेक्सिउरि बे मोदाया सासे गिबि फिसालाय बे गिबि फिसायानो गाज्रि जाबाय बा सम्पतिखौ रावनो होआलाबासिनो बे संसाराव सासे गुरु हरो पियर गुन नङा बे संसाराव सासे गुन हरो इसोरा गावनि दारै गाव बाहायो आरो बे गुरुनो नांगौखौ थख' हरो आग्लायजासे नङा बेखायनो जों इसोर मानसिखौ जाय बोखाङो इसोरा दायथ' होयो जों बेजों सोमोन्दोआ आफा मा खालामबावनांगौ आरो दा मा खालामनांगोन नै बेखौ सोङै जों मावो बे मोजां बे थिग बे लेभेलाव थायो जुदि गासिबो पावारखौनो नो होबायबा जोंबा मायाव बाहायफ्राङो थ' बे गोरोन्थिखौ इसोरा आरो मालाबाबो मावफिना थां गोथार इसोर आफा जिउआ साबे हेवारासम आखियामानो राश एलेबे थामाम क्रेद लेवाशा होमबा होनदो जोंबो इसोरनि हाबाफारि साफ्रोमबो इसोरनि हाबाफारि मावनो हायो गुरुफोरबायदि नोंसोरबो मावनो हायो माबोरै गावखौ समायना खालामनायनि उनाव साखाथि बाखाथि समायना खालाम बेथ' इसोरनि गिबि गुनखा गिबि बोसोनखा नोंसिनि थाखाय जों मानसिनि थाखाय जों साफ्रोमबो इसोरनि हाबाफारिखौ नों मोननायखौ नै बेनो रानाबा हरि हेम आवस मानो होनबा आं
नोंखौ बेखौनो बोसोन होयो नों आंखौ मोनदोंबा गुबुनखौबो मोनहो नों एसेबां खुसि मोनदोंबा आंखौ मोनना नों बेलेगनोबो खुसि हो बे जाहैदों इसोरनि आफा इसोरनि जों हाबा मावनाय गोथार इसोर आफा जिउआ आरो बिनिनो आरोबाव उल्था मावो मोदाया गाव दोखो गाज्रि जाबाय बैखौबो गाज्रि खालामसिगोन बियो नों उल्था मावबाय दा इसोरा जेरै जानो लुबैदों बेबो बिदिनो खालामसिगोन गावहा दोखो माबा माबि बा बैखौबो खालामसिगोन नै बिदियाव बिराद सरल नालाय दोखो बारो आरो बेयाव नै बिदिया बांसिन दा उत्पन्न बियो गोथार इसोर आफा जिउआ हिमावा साफोन हिमावा थावर नवाशन हिमावा दबरेयावाट खुवादा नेमेनोरिशा फनावाट हिमावा हिमावा मानसिखौ बुंदों संसारनिखौ अ मानसि अखा हागोन आंनि मुङैनो नोंसोरा इसोरनि मा इसोरा होनदों इसोर नामखौ बुङोबा फुरा जायखौ जों इसोरनि नाम लायो अब्ला बे इसोरा होनदों अखा हागोन आंनि मुङै हाया दङ आंनि मुङै नों गागोनबाबो आंनि मुङैसो थ' जों मा दिनै धोन सम्पति आथुमसे ओंखामबाबो आंनि मुङै सोर नुगोन सोर बेलाय आंनि मुङालाय सोर सोलिगोन बे संसारखौ सोर सलायनो नागिरदों आइ आफा सोदोबा आइ आफा सोदोबा गोथार सोदोबा जिउआ अब्ला आइ आफा सोदोबा आइ आफा इसोर बे सोदोबा बे संसारखौ सलायसिगोन मानो सलायसिगोन मानोना हामसि खोरोबाय नालाय बे आइ आफा सोदोबा गिबि सृष्टि सोदोब होनदों गोथार सोदोब जिउआ अब्ला बे आइ आफा सोदोबा गिबि सृष्टि सोदोब बेखायनो गिबिया सैथो नालाय नै दा सैथो जुग होनाय नामा आइ आफा सोदोबाव फैबा आरो मोदाया मा बुंदों होनदों साफ्रोमबो गुरुजों आङो खांग्रां खुग्लु गासैखौबो फेलथाय फुथाय खालामहोनो हागोन आं नाथाय बे आइ आरो आफा इसोर सोदोबनि जुगखौ आं दांनो हाया मोदाया बेखौ बुंदों गोथार साफा जिउआ sobre हिमावास हिमावाय धुरियास जों मिथिदों बेयाव दा नै होनो जे बे आइ आफा सोदोबावनो आंखौ गिबि मेगन नुहोदोंमोन गुरु सिमान जादों बियो दा बुंदों जे बे आइ आफा सोदोबावनो गिबि आंखौ मेगन नुहोदोंमोन आरो बे आइ आफा सोदोबावनो बे आइ माहाया आंनो गाइखेर थोबसे दौदोंमोन रुखसाबहां आं बिराद गाज्रि आं बिराद पापि थेवबो आइ खोमावेश आं नोंनि खाथियाव खेमाखौ आं बिनो हाखाया दायनिगिरि होननानै आं बुंनोबो आंहा बिदि थाइसेबो समाया बुंनो हाया आंनि दाया मा नाथाय आइ गोजाननिफ्राय नोंखौ खुलुमो आरो मानियो मानो होनबा आंनो थोबसे गाइखेर दौदों थोबसे दै दौदों नों आंखौ फोथांदों आरो बे फोथांनायजों बे हाग्राया आंजों रज'फादों बे बिबारा रज'फादों आरो बे गासैबो बुहुमा रज'फादों बेखायनो आं बेखौ सोलिनो हादों आंनि मुङै रज'फानायखाय मोनो आं बुंदोंमोन मोनसे सेथि बोसोनाव मोदाया बुंदों आं बुंदोंमोन सेथि बोसोनाव आं जेरै लुबैयो बिदिनो जा होनदोंमोन होमबा जादोंबो आं जेरै लुबैयो बिदि जाहोनो हायाखै नामा बे संसारा लाथिख' जायो इसोरा दुखु मोनो आरो बे बुहुमाव जेबो हाग्रा थाग्रा जेबो जाया दै रानज्रियो बिदि होनदोंमोन बियो बिदि लुबैदोंमोन नाथाय गावना जे मा खहा जायो बेखौ मिथियामोन बियो दा बिदि साननाय लोगो लोगो दैया जेन लांनांबाय हाग्रायाबो जय रानलांबाय गासिबो लाथिख' जाबाय बालाहामा दै थोबसेबो गैया जाबाय होनोबा गाव जे इसोरजों दाजानाय गावहाबोथ' माबा मोनसे दं गांनिफ्राय जोबोद गांबाय बियो दै थैथारनोसै
दा बे बुंना लाग्रोबाय दैयाबो गैला हाग्रायाबो गैला जेबो गैला बुंना लाग्रोबाय गैला लाथिख' जाबाय दा गावहा ओरैबायदि दै नांगौ जायो बेनो दै नांगौआ बे दैखौ मोनलोङा थैथारोसै जुदि बे मोदाया थैयोमोनब्ला बे बुहुमा लाथिख' बालाल' जागौमोन आरो जों जुदि अबेबा खनायाव दङमोनब्ला जों बिदिनो रानज्रिंनानै थागौमोन ओमफ्राय मा जाखो हिमेनोच मानो जाखो मोदायनि बिनि चाहत बायदि बिनि लुबैनाय बायदि मानो जाखो मानो होनबा बेखौबो आफाया हा होदोंमोन बेबो पावार दं बेबो हा होदोंमोन बेखौबो इसोर आफाया दानाय नालाय इसोर आफायासो बेखौ सोरजिनाय नालाय बेखौ दानाय नालाय महर होनाय नालाय बिनि साननाय मथे जाबाय दाना दैया लांज्रिंबाय थैथारोसै अब्ला थैयोमोनबा बिनि फिथाइयाबो बेनोसै जे बे थैनायाव बे बिफाङा लांज्रिंजोब्बाय थेवबो आफाया मोनसे समाव आरोबाव सृष्टि खालामबावोमोन जुदि बे मोदायखौ फोथाङोमोनबा उनाव आइयाथ' बेखौ गाइखेर थोबसे दौनानैबो फोथांदों बिमायाथ' अननाय थाखायोखा गाज्रियानो जा मोजाङानो जा ओमफ्राय जेब्ला एकदम थैथारनोसै जिउआ गथारनोसै फारा नदीनिफ्राय फारा दैमानिफ्राय थोबथिंसे सानाव गाबख'नानै आफानिसिम एसे स्लाइडि मावखोमानानै बेनो थोबथिंसे दै दौवो बेनो जायबा मोदाय जादों बेनो थोबथिंसे दै दौवो बे थोबथिंसे दै दौनायाव बेहा जिउ फैफिननाय लोगो नै बे हाग्रा दै बोहैजोबफिनबाय बेखायनो गावनि जिउजों थांफिननायखायनो गावहा बेखौ हाक खालामनो हाबाय गाव बेखौ बाहायनो हाबाय गावजों थैफानानै गावजों फोथांफिनजाबाय नालाय बेखायनो बे बुहुमनि गासैफोरखौ गावहा सलायनो हाबाय बेखायनो आंजों थैफानाय आंजों उजिफिननाय बे होनलायो बियो इसोरनि सृष्टि होनना बियो आंनो गावहा मा सेकेन्ड सृष्टि खालामबाय आरो जेनेबा गावहा बिदि सानबाय नाथाय आइया जे अननानै जे बेखौ होदों नाथाय गाव थैफानायाव बे बाला हामा जायोबा दैया रानज्रिंबाबो मालाय आफा दंबा आरो होफिनगौमोन नाथाय आइया बिनि गाबख्रावनाय बिनि माबानायखौ नुनानै थोबथिंसे दैयाव नाथाय आइयाबो मिथियामोन जे बेखौ दै थोबथिंसे दौनानै फोथाङोब्ला बे संसारा आरो हाग्रा आरो माबा माबि रज'गोन दै बोहैफिनगोन होननानै बेजों लोगोआव बोहैफिनगोन बेजों लोगोआव माने थांफिनगोन होननानै आइया मिथियामोन खालि बेहा गावनि फिसाया गाज्रिबाबो आं बेखौ दै थोबथिंसे दौनानै फोथांनि बेखौ सानदोंमोन बियो होमबा फारा दैमानिफ्राय थोबथिंसे दैखौ खावनानै बेनो जेला दौवो होमबा बियो अमर जागारबाय बियो अमर जागारबाय सबरे हेमोच बे मोननाय जिउजों बे मोननाय अमर बे जिउजों आइ होनाय थोबथिंसे दैनि जिउ अमरजों गोबां गोग्गायै बे जुगसिम सफैबाय बियो मावै 4 जुगसिम सफैबाय बियो 4 जुगसिम सफैबाय दसे हेमोच अनेवाद नाथाय बे आइ थोबथिंसे दै दौनायनिबो जेबो दाय जायासै मानो होनबा बे दायनिगिरि खालामजाया फिसा बियो गाज्रिबाबो जों बुथुमो ओंखाम खबसे दौवो बे बिमानि आखुआ थालांबाय दा मानसि माहारिनाव हेसुवत गाज्रिबाबो मोजांबाबो जों फिसाखौ अननाया एसु आरो दानि जुगावथ' मोजां फिसाखौबो गाव जौ लोंनानै लामा लाथा आलाय सिलाय थानायखौथ' बेखौ आङो हिसाब लाया बेखौ आं बुङाबो मानसि नङा बियो हिसाबबो गैया बे प्रकृतिनि बे मा होनो महाकालनि आसलि बियो होमबालाय आसलि गुरु बे होमबा महाकालनि जुदि बे एसेबो इसोरनि माबायाव गैयाबा थ' दे हासुद आदि फर्डेन आथिबेव दा बे संसारखौ मा होनो जेरैबो रुजुजाया जेरैबो दंखाथारो जेरैबो नों सानैयाबो दङ जाथारियाबो दङ जानला माला दंथारलाबाय थादों दा खुनु सिमा होनो हाया बाथ्राखौबो गोथार इसोर आफा जिउआ फारसे दा हेभेन अफ साक्रामेन्ट केनावादों without watching केनावान सुवे होमबा मा होनदों दा बे दैमाया होनदों आरोबाव बे दैमाया थोबथिंसे बेनो थोबथिंसे जेला गावहा थोबथिंसे दौनानै बे थांखांफिनबाय बेबो थांखांफिनबाय दा बेफोर गासिबो सैथोआव रज'जोबनानै गावहा जेला सारेन्डार जायो बे दैमा रानबाय
बे दैमाया रानबाय दा पारा नदी पारा दैमाया रानबाय दा बियो खौसेयै मानो होनबा बे थोबथिसे दैखौनो बे थोबथिसे दैखौनो दौनानै बियो सृष्टि जादोंमोन गोथार जाफिनदोंमोन नालाय ओमफ्राय दा बिनि बिदैया जोबनायाव बे दैमाया रानफिनबाय बे दैमाया रानफिनबा बिहा हुरिस आनर जोब्बाय बियो मानो होनबा जिउआ बिनिफ्रायसो मोनदों नालाय बियो मानो होनबा जिउआ बिनिफ्रायसो मोनदोंमोन नालाय बे जिउखौ बे पावारखौ बे दैमा थोबथिसेनिफ्रायसो मोनदोंमोन नालाय ओमफ्राय दिनैहाय बियो बात फट' जानाय लोगो बिनि पावारा गैला बे जिउनि बे दैमानिफ्राय जिउ मोनफिननायखाय दिनै बियो रसुवत आरो बे संसार बाथि फैनानै गावहा जुदि गावहा जोबनाय समाव फैबाय नालाय आरो जोबखाबाय जोबनाय समाव फैबाय नालाय बै दैयाबो ज्रिं गावखौ जिउ होनाय दैया ज्रिं रानबाय दा पारा दैमाया दिनै रानबाय ओरैबायदि नोगोर माने सागरमोन बियो माने बिराद गिदिरमोन आरो बियो दा बियो ज्रिं रानलांबाय So the hounds came out आरो बे दैमाया मामुलि नङा होनदों बे दैमाया मामुलि नङा गिबि बोहैजेननाय गिबि also here more seminary मानो होनबा गिबि जिसु ख्रिस्टआ बेयाव थब्ल'जेननाय बाप्तिस्मा होनो जायखौ गिबि जिसुआ बेयाव बाप्तिस्मा लाजेननाय दैमामोन आरो सख्रेबत बिनो watch मा elevation बेखौ होनदों सामैया बेयाव गोबां आरो बाथ्रा दं फिसा जों बेखौ मोनलांगोन लासैनो खोथाया साफाजुआ the rest of the whole of the game hours आरो देब देबिया प्रथम बे दैमायाव आगान होजेननाय बे जोबोद मुल्यबान दैमामोन बियो पारा दैमाया जोबोद माने जोबोद मुल्यबान आरो बे सृष्टिनि गोथार इसोर आफा जिउआ मानो जोबोद मुल्यबान गुन दैमाखायनो बे थोबसे दौबानो बियो बिदि जादों आरो मुल्यबानखाय होनबा some Pakistani the watch reading and world read aloud होनबा होनदों आरो बोसोन दंखायोमोन इसोर नों माला फैयोबा जों मिथिगोन होनदोंमोन नोङो इसारा होनो हागौ ने होनदोंमोन सोरबा गुरु जेनेबा जिसु ख्रिस्टखौनो आरो जिसु ख्रिस्टनि सायाव जिसु ख्रिस्टनि मोदोमावनो फैनानै इसोरा जा जेरै बुंदों अब्ला बै समाव इसोरा जिसु ख्रिस्टखौ गुरु बानायदोंमोन संसारनि गासैखौबो बोखांहोनानै बेनो दायित्व होदोंमोन आरो सोब बोसोराव सोब जुगाव साफा दायित्व मोनो गुरुफोरा थ' बे बोसोरखौ मावलांदों सासे जिसु ख्रिस्टआबो गोथार इसोर आफा जिउआ ओमफ्राय होनदों बे जिसु ख्रिस्टनि देहायावनो बै आफाया बुंदोंमोन नों जेला फैयो अब्ला जों मा होननानै सिनायगोन आफा होननायाव होनदों नों माबा मोनसे इसारा बुंलांदों जेब्ला आंनि बोसोना बे संसाराव गिबि होजेनो जेब्ला बे संसाराव आंनि बोसोना गिबि होजेनो अब्ला बे दैमाया रानोबा सानदो आं फैबाय होनदों दा जिसु ख्रिस्टनि खुगायाव होनदोंबा होमबा जिसु ख्रिस्टआ फैबाय होननानै जों सानो मानसिनि खेथ्रआव बुजिनायाव नाथाय बे इसोरा सासेयानो नों गुरु हरदोंबा आंनि सायाव फैनानै इसोरानो बुंदों दा थिग जिसुनि सायाव इसोरा बुंदों बेबायदिनो आइसु होनोबा कम्पानि हाउस केबोलेन कमोनशिप बेयाव बुंदों गुरुफोरनि सलायलांनाय धोरोमाव जों बासिनो थाङा बुंनोबो थाङा सोब लेक्सुवत जोंहा मोननांगौ सासेखौनो बै इसोरखौ जिसु ख्रिस्टखौ फुजिबाबो बै आफा जिसु ख्रिस्टखौ जाय हरदों बे आफाखौ मोनहोनोसो जिसु ख्रिस्टआबो गावखौ बलिदान होदों मानो जोंखौ जाहाथे इसोरजों मोनथों होनना आइसु सब हेवराश गिमेन वाट थ' गासिबो धोरोमा बेखौनो बुङो साफा गुरुआ खुंलांनाय जोंखौ दैदेनलांनाय धोरोम गालांनाय साफ्रोमबो गुरुफोरा बै आफा इसोर सासेनि थाखायल' मावो ओमफ्राय जों मानसिया खुंग्रानि वाच बै सोरगोआव थानाय बै आफा निराकार जायखौबा जोंखौ फारियै फारि हरदों बै आफा सासे जोंहा बेजोंसो सोमोन्दो आइसु Fix the housing आरो आं बेखौबो बुङो जुदि आं
साखेमोन जुदि जिसु ख्रिस्टनि भक्ति मोनबा आं जिसु ख्रिस्टनि पावार मोनदोंमोनबा आरो जिसु ख्रिस्टनि पावार माने जिसु ख्रिस्टनि खामानि थिननायाव आङो जिसु ख्रिस्टनि बोसोनाव थिननायाव जुदि आं बिनि हाबाफारिखौ मावदोंमोनब्ला आं नोंसोरखौ बुंदोंमोन जिसु ख्रिस्टखौ फुजि जिसु ख्रिस्टआ आलाबा थामेंगौ रायासिन आनावाद गोबां आं बेखौ बाख्नायगौमोन नोंसोरखौ आं बेखौ मोनहोगौमोन नाथाय सखेमस बोसोना बेखौ बुङाखै जुगाबो बेखौ बुङाखै जिसु ख्रिस्टनि बेंनाया 4 जुग ओमफ्राय दिनै बे साफ्रोमबो गुरुआ 1 निफ्राय 2 3 4 5 गुननि बिद्याया 5 गुननि बिद्या आरो 5 गुननि धर्मा टेक्सुवर हिम माने 5 गुननि बिद्याखौ मोननो बे 4 गुना फैनांगौ जादों 1 निफ्राय 2 3 4 खौ गासिबो बारनानै जोंहा 5 गुन जानांगौ आरो बे 5 गुनखौ मोननो साफ्रोमबो गुरुआ नाजादों आरो बे 5 गुन नों माबोरै होनदों सैथो जुग फैखो मा धोरोमखौ लागिनोबा नों बै धोरोम माबा माबिखौ साननाङा नों जुगखौ सानदों 4 जुग जाबाय 5 जुगाथ' फैखागोन जों आरो नों बेखौबो बुजियाबा नोंनि तत्त्वआ बेसे सोलोनि तत्त्वआ आंनि सोलोनि तत्त्वआ 4 नङा 5 दं होनबा बेयाव फोथायदों बेयावनो बुजिदों गोथार इसोर आफा जिउआ बेखायनो आं बेखौ होनदों जे आंनि बुंनाया बेनो जे आं दिनै नोंसोरनि सोरनिबा गुरुनि आथिं हमहोआखै सोरनिबा धोरोम हबा माने गुरु जा जुगावहाय इसोरा जुग बानाय खानाय धोरोम गालांखांनाय बोसोन गालांखानायखौ आं नोंसोरखौ बेखौ बोखांनानै नोंसोरखौ फोरोङाखै मोनफ्रोमबो बोसोना मा बुंदों सोरखौ मोननो थाखाय आरो मोनफ्रोमबो धोरोमनि बोसोना सोरखौ मोनहोनो गुदि सोर मा बुंदों बेखौसो आं खोन्थागोन बेखायनो आं नोंसिनि नेक्सिउस गसंनाया जाहैबाय नोंसिनि खाथियाव गुरु जानानै गसंनायनि बोसोना आंनिया जाहैबाय डाइरेक्ट इसोरखौ हम सोरनिबा गुरुआव नङा बे धोरोम नङा डाइरेक्ट इसोरखौ हमनायनि जोंहा धोरोम होनोब्ला डाइरेक्ट इसोरखौ हमनायाव इसोरखौ लोगो हमनायनि धोरोमा जोंहा जाहैबाय शुद्ध गोजोन गोथार थार सैथो बेल'सो बेयावहाय बिराद खोथा हाबनानै दं जों मावनांगौ बेखौ सिम्पोलावनो गोथार इसोर आफा जिउ हेसबा हानि बिनवा सिख्रेमावान ओमफ्राय बे जोंनि सोलेरा सुरहे मनवासान इसोरनि बिद्यायाव हाबोबा आथिं होनोबा मा आथिंखौ मा होनो आथिङा मा धोरोमाव थाबाय माने सैथोआव थाबाय थाख्रवा शिरदन आवाशिदा खिमेन्दावा आखाइ धोरोमाव माव सैथोआव माव मोजां हाबाफारि माव जोंनि बोथिसे ओंखामावनो जोंहा सैथोखौ माव बेखौवा खुगा सैथोआव बाहाय जों थगायनाङा मोजांखौ बाहाय जों हाजारखि गिदिर अबा मोनसे माबा दङ सोरखौबा नों बासायनांगौ नोंनि खाथि खिथु उनावहाय सोरबा दं नोङो बे मानसिखौ सोरबा बुथारथारगोन नों बेयाव थगायदों नों बेखौ बासायनो थाखाय रावनिबो लस गैया सोरनिबा लाब दं बेखौ थगायनाय बुङा बेयाव मुक्ति बुङो बेखौ मुक्ति बुङो ख्रिस्ट'वाच नोंनि थगायनायाव सोरनिबा लस दं सोरखौबा दुखु होथारगोन आरो बांसे खहा दं बे पाप फिसा बे पाप गोथार इसोर आफा जिउआ पापसिखौनो हेबवासियान खिमिनो मत पाप होनाय सोदोबखौ आं मानो बुंखो मानो होनबा बे आंनि बोसोन नङा बे आंनि होनाय नङा बे आंनि सृष्टि नङा बे इपन मुरुगि लामा नोंखौ थगायनाय बे नंखाय बे आंनि नङा बेखायनो आं बेखौ पाप बुंदों गोथार इसोर आफा जिउआ पापसिखौ देरेबासिया खामानि गवायथिरेबन आनावासियोन बेयाव मा होनदों जों मानसि संसार जानायखौ गासैखौबो जोंखौ मानसि बुथारनायखौल' पाप नङा आरो गोबांसे अनेकथा पाप मावो माखौ बुंदों जोंलाय मानो बुंदों बेयाव जोंहा उत्पन्नखौ सोलिनाय दं
मेगनजों जोङो सोलियो खुगाजों सोलियो मानो होनबा बे एसेबां पियर बे प्रकृतिजों 33 कौटि सृष्टि प्रकृतिजों जोंखौ बानायनाय मोनसे नक्सा जोङो एकदम साकार नक्सा ओमफ्राय बे साकार नक्साखौ मोनफा मोनफा जुदि बियो गाज्रि खालामनो हायोबा 33 कौटिखौबो बे गाज्रि खालामनो हागोन मिथिखानो होनदों मोदाया खालामनो हायो जोङो बे 33 कौटिखौ जथायनानै सासे मानसि समायना बानायदोंमोन जों बे सासे मानसिखौ खर'निफ्राय आथिंसिम जुदि गाज्रि खालामनो हायोबा 33 कौटि प्रकृतिखौ बियो गाज्रि खालामनो हादों आरो खालामदोंबो बियो दिनैहाय संसारखौ गोथाराव लाबोनायाव सैथोआव लाबोनायाव थार लाबोनायाव आरो सैथो जुग मोनबायाव लाबोनायाव गिबियाव मोदायनिफ्राय प्रकृतिखौ उद्धार खालामग्रोनांगोन मानोना प्रकृतिया जोंनि सोलेर जोंनि सायख' जेलावनासिम मोदायनिफ्राय प्रकृतिखौ बेनिखायनो आइ माहामाया बे संसारनि देहा बयनिफ्राय देरसिन होनना बुंदों बे संसार आरो बा गुरुनि अमर गुरु होनदों बेनिखायनो मानो होनबा आइ माहामानि हाबाफारिया गिबियावनो संसारखौ प्रकृति 33 कौटिखौ इसोरनि 33 कौटिखौ बे मोदायनिफ्राय उद्धार खालामना लाबोगोरदों गोथार खालामना लाबोगोरदों बिनि उनावसो बे प्रकृतिया 33 कौटिखौ मोदायनिफ्राय सेनानै गाव उद्धार खालामफिननायनि उनावसो मानसिखौ उद्धार खालामनो हागोन मानसिखौ मोजां खालामनो हागोन मानो दिनै जुदि गुदिखौ मिथियालाबासिनो बिजौखौ मावबोयोमोनबा आंबो जिसु ख्रिस्ट बायदि दुथाब जागौमोन बै मोदायनि सालाव बेखायनो मा प्रकृतिखौ सुद्रायालाबासिनो मानसिखौ जुदि सुद्रायनो फैयोमोनब्ला नोंसोर साफ्रोमबो बेयाव जिरायनायना आंखौ दुथाबगौमोन देथारगौमोन फासि होगौमोन नोंसोर साफ्रोमबोआ Keep in the ocean, keep in the waves, cut the watch, amen, what? Amba, Isher biya, andana, sabiya biyawna, thalaya binawna naya. To, riksama haban the watching, a what? To, manchiko bukhalubla mako dangrinango. Sumaret, di, amba Ishera, protham gauni sris, tinikwene bijirbubahay da. बेखायनो जों गुदिनिफ्राय मिथिबोनाया थ' गुदिनिफ्राय गावनि सृष्टिनिफ्रायनो बिजिरबोबाय मानसिखौ मारैहाय फोसाबनांगौ आंबा मिथिबाय जे बेखायनो बुंदों जे 33 कौटि इसोरा 33 कौटि सृष्टि खालामनोबा मालाय बिनि बिद्दा इसोराल' मिथिगौ उत्पन्न खालामनाया मोदाया उत्पन्नखौ बेल' मिथिगौ बेखायनो बे सिखार जानांगौ बिदि बेखौ मोदायनिखौ जे इसोरा ओरै हानहरनानै बिजिरनानै नोंनो खोन्थाया मोदाया सिखार जानाङो गाव मावनाय नालाय बिजिरबाय मानसिनाव माने प्रकृतिखौ बिजिरनो थाङाखैमोन गिबियाव प्रथम मानसिनि मोदैखौ हगारनो फैग्रोदोंमोन दा खेबावबो फैग्रोदोंमोन जे मानसिनि मोदैखौ हगारनो नाथाय खामोश एकदम थाबनो हमनो हाबाय थाबनो मिथिबाय जे नङा बे मानसिनि दाय नङा मानसिखौ बिदि खर'आव मेगनाव डाइरेक्ट गाखोहैग्रा जाया डाइरेक्ट खर'आव गाखोहैग्रा जाया नोङो खर'आव गाखोहैबा नों ओरैबाबो उथिखागोन नों ओरैबाबो गावदबखागोन नोंहाबोथ' मामुलि नङाना नों मानसि होनदों नोंबोथ' मामुलि नङा ब्रै जुगनि खुंना फैनाय मानसि नोंसोरबो ओरैबायदि एक्सपार्ट जाबाय गाज्रियाव थाहाउच मोजाङाथ' दङ अबेबा साइडआव लानानै साइडआवसो दं मोजाङा साइडआवबो मानो दोननांगौ नों मानो होनबा साइडआवबो मोजाङा मानो थादों नोंजों नै बे पियर सेहेरा जोंनाव दं नालाय पियर देहाया इसोर होनाया दङ नालाय साइडआव एसे मोजां दं आरो जोंहा बे साइडनि मोजांजों जोंहा नै बे इसोर होनाय सोदोबाव एसे बुजियो आरो जों बुजियो बुङो दे दायो आङो फाफ्लियाव गाखोयोबा बोरै जानो आंनि बोसोना आंनि बाथ्राया थकसे बेरेउस आवाज
नोंखौ मोजां खालामनोबा माखौ नागिरहैगोन नोङो माखौ नागिरहैनांगोन जुदि बे दैयाव एसेबां गुवार दैयाव एफा गोलाव दैयाव बे खर'आव एसेबां लेथ्रा दं बेखौ साफा खालामहैग्रोआबा बे लान्जायखौ साफा खालामना मा जानो बेखायनो गुदियाव थांबाय इसोरा मा दं बेयाव इसोर गुदियाव थांबाय गुदियाव थाङोबा somebody here worry mawa shamanere नुबाय जे आंनि 33 कौटि सृष्टिनि सिस्टेमखौनो बदलायना दोनदों माथो बेलाय इसोर तो 33 कौटिनि सृष्टि खालामनायनि सिस्टेमखौनो बे बदलायनानै दोनदोंबा होमबा बेयावसो मिथिबाय जे इसोरा 33 कौटि सृष्टि खालामदोंबा 33 कौटि उत्पन्न बे खालामदों होनना बेयावसो मिथिबाय गोथार साफा जिवा साबे हावा testimony awa tribal reading awa dimawai anaba kibai the pies even away amba mayaw pagdaan dende जे इसोरा बुंबाय माहा दंसै बेयाव इसोरा आदि सोदों थां नों बे बुहुमखौ मानिफ्राय मा जाखो होमबा बेखौ गासिबो आइ माहामाया बिजिरबाय मानिफ्राय बिदि जादों आइ माहामाया मानो होनबा बे गुदिनिफ्रायनो दं बे धरतिया बे हाया गोजौ आरो गाहाय सोदोबनिफ्रायनो बे आया दंखायो बे संसाराव एखायनो माया मा बे लामाखौ बे बिजिरनायखौ बे गुनखौ गासिबो मिथिखागौ आइ माहामाया बेनिखायनोथ' आइ माहामाहानो बे बाथि गुनखौ बे बा जुखौ आरो बे बा सैथो जुखौ बेनो दायित्व होनाय जादों इसोरा इसोर गासिबो heavens आरो region होनोबा human watch होनोबा तो 33 कौटि इसोरा जुदि आफाया 33 कौटि आफाया सृष्टि खालामनायखौ 33 कौटि उत्पन्न खालामदोंबा होनोबा came the watch होनोबा बे 33 कौटि उत्पन्नखौ सोरनाव बाहायदों बेलाय बेखौ नागिरबावबाय आरोबाव आइ माहामाया नागिरबावबाय बियो तो 33 कौटि सृष्टि खालामदोंबा 33 कौटि उत्पन्नखौ सोरनाव बाहायदों किन्नारासिम एदाउट होनोबा तो रिबास खाबत बिफाङा जायगायाव दं बिबारा फिथाइयाव दं माब्रैहाय उत्पन्नखौ मायाव बाहायदों बेलाय होनना नागिरदो तो बे उत्पन्नआ जोंहा एसे धोरोमावबो सोदों उत्पन्नखौ फोथायनायाव सोदों उत्पन्नखौ फुजिनायाव सोदों उत्पन्नखौ बाहायनायाव सोदों उत्पन्नखौ मेगनाव सोदों उत्पन्नखौ आखायाव सोदों उत्पन्नखौ आथिङाव सोदों उत्पन्नखौ आरो जोंनि गोसोआव सोदों उत्पन्नखौ बे उत्पन्न सोनायजों जों अनेकथा मावो दा नोंसोर जायनो जाय सुखुलाया दा बे उत्पन्नखौ बाहायबा नोंसोर सुखुलाया दा नाथाय बोखानोबो जों हाया बोखानोबो हाया मानसिया उत्पन्नजों जादोंनो जोङो होननानै दानो बोखानो हाया गुदिखौ फाहामग्रोनांगोन इसोरा होनबासो जों गावखौ फाहामनो हागोन होनबासो जों सोलायगोन बै सिस्टेमखौ बदलायनानै बियो तो बै सिस्टेमखौ गुदि सिस्टेमखौ बदलायोबासो जों मानसिया सोलायनो हागोन बेनिखायनो जोङो नेक्स्ट वाच मोदायनि बुंनायाव आं मानो बिदि जायो आङो गावखौनो सोलायगौमोन आं इने गोबांसे मानो होनबा मानसियाबो मोजां जानो लुबैनाय हास्थायनाया थायो नाथाय हाया जों बोथोरजों हाया जों समजों तो precautions मानसिया नाजादों गासैखौबो नुदोंबा आइ माहामाया आरो इसोराबो नुदों जोंनि नाजानाय मोजां जानायावबो नाजासेयावबो जों हायिखायनो बे खस्थ'खौ बे दुखुखौ नुनानै जुदि जोंखौ एसेबां बिजिरनांगौ जादों The rest of the heaven wants to come out and dream of worship. Can I do right? And in the mana? But that this coaching. Arina Baba. Tetris coaching is Sistia, Arina Baba Ishara. Isara Tetris coaching system Kanana, Arina Baba, I Mahamaya extra art coaching Gunakana Kaya. Pakatia, Pitaya, Bukagu, Mama, and Sazaban, Gachiba, Biguna. I deny. Exo Aguna. Anaba. Sunday hush and then my demand of watch. You remember the why. Mandela sender. What the head's in? Mabanda?
होमबा होनदों so precautions आया मोनसे फर्मुला बाहायबाय बेयाव 33 कोटि सृष्टि खालामनो 33 कोटि उत्पन्नखौ बाहायदों बेयो जे मा फर्मुलाखौ आया नागिरखो 108 कोटि गुणजों नागिरबाय बियो 108 कोटि गुण बिद्दाजों बियो बिजिरनो हमबाय नागिरनो हमबाय मानो होनबा बियो 108 कोटिखौ पात्तायानो गैया बियो आइसो 33 कोटिखौल'सो मिथिगौ बियो 108 कोटि बिद्दाखौ बे मिथिया मोदाया होमबा 108 कोटिनि जा टेस्टि गोखै गोदै मा दङ बेखौ मिथिया बियो होमबा 108 कोटि गुणजों नैबे मोदायनि मोनफा मोनबाखौ बिजिरो नागिरो बेनिखायनो जोङो नैबे आखायाव 108खौ सानग्रोनाया आइसो माने नोङो 108 सानोब्लासो नोंनि आथिंनिफ्राय बिखासिम आत्मासिम नोंनि गुदिसिम मेगनसिम मा दाय मावदों आं मिथिगोन मानसि माने नैबे नोंनि आखाइनि सिना रोखा रोखा नोंखौ खोन्थागोन जे नों मा उत्पन्न मावदों नोंहा मा उत्पन्न बे मोदाया मा नोंनि सोलेराव मा हाबखोमानानै दोनदों नोंखौ मा बाहायगासिनो दं नैबे 100 बे आखायाव 108खौ 108 साननायावसो आं मिथिबाय जे नोंसोर उत्पन्नजोंसो बांसिन सोलियो माथो आइसो नैबे फारागखौ मिथिदों दा बे फारागखौ मिथिदों सब द हेभारेशन जों मिथिया आं माथो गाज्रिखाय आंनि आखलालाय माथो मोजांलाय आंलाय माथो मोजां मावोलाय आंलाय दा मा दाय मावदोंलाय नाय खबर सोलों माने नोंनि बिद्दाजों दानस्लाय एसे जे माबायदि खेंख्रा रं बानायो नोंबो हमनो हाया बेखौ बे नोंनि दाय नङा आइसो सब द हेभारेशन होमबा बेखौनो सान नोंसोरो जेला जों मिथियामोन अननाय आरो मोजां मोननाय एखेसो नंदोंमोन जों दा नङा आइसो होनबा थिग बेबायदिनो एसे दानस्लायनानै जोंनि बिद्दा आरो जोंनि नोजोराव आरो जोंनि आथिङाव जोंनि बे गासै नक्साखौनो बदलायो बियो जेरैहाय 33 कोटिनि सृष्टिखौ बियो नक्साखौ बदलायो सिस्टेमखौ बदलायो अब्ला जोंनि बे बाथौनि गुनखौ सिस्टेमखौनो बे बदलायहोदों उत्पन्नजों बाहायनानै सब हेरोस आरो वर्स बेबायदि सिगां बोलो मोनखो जोंनि सापर्ट दं बेयाव मानसि नोंसिनि सापर्ट दं बेयाव नोंसिनि सापर्ट थानायखायनो बियो देरहादों 4 जुगखौबो सलायनो हादों नोंनि सापर्टआव आइसो सब हेरोस आर्नेस ओमफ्राय बुंदों गासिबो नायनायाथ' इसोर होनाय मानो जाखोनो बिनि बेखौ बिजिरदों आया बेखौ बिजिरोबा सबाहेम नोंनो होखोमानाय बिद्दा उत्पन्नआ नै दा जों मिथिगोन नोंनि जिउखौ माजों सोनाय नोंनि आत्माखौ माजों होनाय एखायनो दोनदों दा नायनायावलाय इसोरा हरदोंबा मानो जुनारनि आत्मा जाजोबखो जोंलाय जानाङादा बिदि इसोरा हरदोंबा जों इसोरनि फिसाजोबा इसोरनि फिसाबा जों इसोरनिनो आत्मा मानसि जानांगौमोन नङा जोङो सासेबो मानसि गैया जुनारनिसो जिउआबो जुनारनिसो माजों दादेरा माजों सोखोथाय बेसो खिन्थागोन दा बे उत्पन्न होनबानाय जे उत्पन्नजों आं बिदि दादों बिदि खालामदों बे सिखार जानांसिगोन दा जेब्ला बे सिखार जायो जों सोलोंसिगोन माथो बे उत्पन्ननि गियाननो मानसि मोजांबा सोलोंनोबा इसोरखौ नांगौबा सोरगोखौ नांगौबा धोरोमखौ बुजिदोंबा नों मानसि जानोबा मोजां होमबा नों सोलिसिगोन दिनै उत्पन्नखौ बे गारनो खिथागोन होमबा नों बासिगोन आइसो सब हेaven or heaven can award me pop created the wash in me बेखायनो बुङो फिसा फालिनो the wash need गुरु फैयोबा मानो बुङो इखौ हामा इखौ खालाम मानो sampai ke tanah igimen the wash kanan dare नोंसोरनि आखाइ हमदों सोरबा हमनानै दंदों बे जायना हमदों मायाव लांगोन नों मिथिगौ फिसा साफ्रांखौबो नोंसोरखौ मानो सेकेबिनो बै थुवादों आउच सिमांनि उत्पन्न सिमांनि आखल उत्पन्नआ मोगथां रोगाव लांगोन बासायनि फिसा बेनिखायनो मोगथां आखल इसोरनि सृष्टिनि आखलखौ नोंखौ फोरोंदों माखौ मोननो सोरगोखौ मोननो
bे नोंनि मोगथांसिया होनदों Don't listen my heart keep in the wait नैबे उटफोरनि आखला जोंखौ इसोरनिफ्राय नारगारहोयो बेयो बिदिनो लुबैदों जाहाथे नोङो उदखारि मावथो अहंखार मावथो सामबे गड नोंसोरबो बुङो दा बिमा बिफाया फिसा अयथासारबा है थांथोंलै एसेबां अहंखार बियो होनो दा नों होनोबा सक्रिपेहस आरो वैसु बे खोथाखौ इसोरा कभेनेन्ट जास्ट नोंसोरखौ लेवडस नोंनि सोलिनायखौ बुंगोन नाथाय इसोरा जोंखौ बिदि बुंनो हाया बुङा बियो आं नोंजों एकदम परिसान जाबाय नों थांदो नोरगाव इसोरा मालाबाबो बुङा हागौ माने नाथाय नों बिदि दाख'नानै थांथारोबा थेवबो आरो साजा थेवबो आरो नोंखौ सानसोबावा आत्मायाव आं दं बैसिम थेवबो आं नोंखौ नाजाथारगोन बासायनो होनदों Eshu Trust in the heaven of what should come in the wind A child that did not travel to read and know what's up Come in my heart Now Sima house जोंहा बिनो उद्धार समा सोलोंनांगौ समा मोदाया जेला गावनि पापखौ सिखार जायो गाव उद्धारखौ होनो नागिरो जोंखौ इलेक्ट्रिसिटी बे बुङो नैबे बिदिया बे उटफोरनानै नों बेखौ गार जोंनियाव गारनांगोन जों बे खोथाखौ मानिनांगोन आरो अब्लासो जोंहा बे बाथौखौ जोंहा देरहानायनि सम Keep in the watch नोंगौ नोङो गोरलैयै मोनदों सैथो जुगाव दिनै इसोरनि दिनखौ नोङो ओरैनो गोरलै मोनदों बलिदान होनानैबो बोलि होनानैबो नोङो इसोरखौ मोनदों ना दिनै मोनदों बे नोंनि खाफालसोआ बे सोलोंनि खाफाल बियो नों बोलि होनाय दिनावबो नों दिनै इसोरखौ मोनदों बे सोलोंनि खाफाल बियो होमबा बे खाफालखौ गारनो नाङानो बिजिरनो हाजासे जिरायनानै बिजिर गसंनानै बिजिर उन्दुनानै बिजिर मेसेबनानै बिजिर जेरै खनाखै बिजिर नों आं सासेखौनो मोनगोन बे बेलायाव गोथार इसोर आफा जिउआ हाबसे खामानि सिबिहम आरो आं नोंखौ बयनिफ्राय जौसिनाव दोनो होनदों मानो नोंखौ आं दिनै बयनिफ्राय जौसिनाव दोनो सामेकेटे रुवासि क्लिन रुवास गोबांसे धोरोम दं सैथोखौ खिन्थानांगौ दं सैथोखौ बुंनांगौ दं नोंगौ एसे सिबिदों नोंगौ सिबिथों दे मिथियाखै सिबिथों उदखारि जायो सिबियो मा सिबिथों मिथियाखै सिबिथों So commit the watch नेथिन नाथाय जोंनि आथिं गुदि जोंनि बेलायाव फैयोबा जोंहा बेखौ फसंनांगौआ जोंनि खोथाब बियो दिनै लामा दिन्थिनांगौ खोथाबो जोङो बिनि थाखौ watch एखायनो इसोरा जोंखौ बे बेलायाव दोनदों नोंसोरखौ बे सिमायाव दोनदों So commit the watch on our team मोदाय बायदिबो खर'आव गाखोनानै बिखायाव गायफिननाङा नोङो मानसि होनदों माखौ होनदों आं खास्तादै बुंबाय बर' माने मानसिनि रावै धोरोम सोलायफिननायखौ होनो नोंसोरो जायखौ नोंसोर धोरोम होनदों Bless the heavens honors Hinoch बुंदों आं Bless it Anib Mot Common Commodit Favor होनदों बाथौनि गुदि जों होनदों खेथि सुथिया मानो होनबा बेयावनो गासिबो बिसोर मुक्ति जाबायबा बाथौनि गुदि आं होनदों बे बाथौनि गुना होनदों बाथौनि गुदि आं शिबनि गुदि आं बुद्धनि गुदि आं शिवानि हे आल्लाहनि गुदि आं मिथिया जिसु ख्रिस्टनि खर' आं होनदों जायखौ Perhaps in the heaven of us and if I don't know So claim in the watch I think if I learn anything then खर'आव जादों I think if I learn anything then खर'आव जादों धोरोमाबो बेखौनो बुंदों जों सिगां प्रथम हा गाफैदों ओमफ्राय जों अननो रोंदों जिसु ख्रिस्टनि बेलायाव जों अननानै आरोबाव जों खर' नांबावगौ खर' जाबावनांगौ सोरगोसि नांबावगौ जों मिथिजोबथारनांगौ जों खर'आव गाखोबाय बा थक्थ'आव होमबा जों बयनिबो खर' होनानै जों लान्जायखौ गाराखै जों खर' होनानै आरे खर'बालाय लान्जाय थाखागोन दा बेलाय आथिं थाखागोन दा आथिं लोगोसे उदैबो दंखायो दा थ' दङ सम्पूर्ण मानसिनियानो दं
तो बे सम्पूर्ण जा जोंनि मानसिनि सोलेर सम्पूर्ण बे मोनसे धोरोम मोनफ्रोमबो धोरोमखौ दर्शायो बेयाव मा होनो फोरमायो बेयाव बे मोनफ्रोमबो धोरोमखौ फोरमायो बे सोलेरा आरो मोनफ्रोमबो धोरोमजों जों सासे मानसि जादों येशु फिक्स आवर रिलेशन जों बेखौ बुजिनांगौ दिनै इसोर मोननानै खर' जानानै जों दिनै खर' जानानै गावनो गोग्गा नङा आं ओरैबायदि इसोरखौ मोनबाय आं ओरैबायदि धोरोमा बेखौ नों गोग्गा दाजा नों गोग्गा जानो मोननाय नङा नों खर'ब्लाबो दुइसिन जा बुजि नोंनि उदैया जुदि अहंखार जादोंबा दे नों बुजिगोन आफा दं बिजोंनो नों उख्रायनाङा दे बेखौ जों बुजिनांगोन मानो होनबा थसेबो हेडवार्ड थागोन हेडवार्डसिम बुजियो नों बुजायनाया मानोलाय असनमान जानो नोंलाय हारसिंलाय बेबायदि थ' बोथोरा बुजायगोन बोथोरा सोलिगोन जोंहा मा सोलिनांगौ जोंहा माबोरै सोलिनांगौ नों सैथोआव था नों मोजां जा नोंखौ बा थथ' खालामनो नों बा थथ' गोसोआवसिया जाहाथे बै ब्रै थाम सेखौ नोङो जाहाथे बुथुमनो हायो येशु गासिबो हेवार्डसआ खालामो बेराद हवारसिम खिमान्दा आनोबा होनदों फासखिम आरो समावदि मनुष्य होनदों बोथोरा बा जाबायबा बा थथ' बा गुनाव जाबायबा तो बे मानसिनि थथ'जों दाजानाय थथ'आनो जुदि सुद्रायबायबा अ मानसि सिम्पोलावहाय दे थथ'आ बुजिबोगोन गावबागाव होनदों थथ'आ बुजिबोगोन गावबागाव गोथार इसोर आफा जिउआ अब्ला मा होनदों थथ'आ बुजिबोगोन गावबागाव नाथाय बा थथ'आनो हाखर जानाङानो गाब्र'नाङानो एन्जर गुदुङाव हाबनाङानो मावजि गुदुङाव हाबनाङानो नोंखौ बुंदों बा थथ'नि मानसि मानो होनबा नोंसोर दिनै इसोरनि भाषाखौ खोनाबाय इसोरनि टारगेटखौ मिथिबाय सोर गोजौनिफ्राय समर जुगसिम नोंसोरो बे बोसोनखौ मिथिबाय नों बेसे गिदिर जेरै बोसोनखौ गिदिर खोनादों नों गावखौनो गिदिर सानना ला गोसोआ सैथोआव थानानै आरो गावनि फोथायनायाव गोग्गायाव था येशु गासिबो how in the Christian out he may wash ओमफ्राय बे धोरोमखौ इसोरनिसिम लाबोनो हानांगौआ मालाय जिसु ख्रिस्ट गाव मिथिगौ मानो होनबा साफ्रोमबो गुरुआ बे धरतीखौ गारनानै जेरावबो थाङाखै मानसिनि थाखाय बयबो दङ जेब्लासिम बा थथ' इसोरखौ लोगो हमहोआ साफ्रोमबो गुरुआ मोनफ्रोमबो धोरोमा सिक्रेट आरो बे मोनफ्रोमबो धोरोमनि गुरुआ बे धरतीयाव मौजूद दं माने दं साखि दं to reach some house in it लाहुसिम आं होनदों जे जानो हागौ बे आत्मानि जुगबो जानो हानाय मुक्तिनि दिनबो जानाय उजिनाय दिनबो जानाय थेवबो फरा इसोरनि गथायनो हायोब्लासो बेफोर साफ्रोमबो गुरुफोरा नोंसिनि खाथियाव आरो सानसे सिनाखि जानो फैबावगोन येशु गोथार इसोर आफा जिउआ How's your hand out? Commandation! Commander! दा बेखौनो बुङो इसोरनि तेत्रिस खौथिया हाबाफारि मावदोंबा इसोरनि बे संसारखौ आरो दाफिननायाव जोंबो मनुष्य बे संसारखौ समायना सनानि बानायनो थाखाय गावनि न'खरनि सिलाखौनो नों गावबागाव दादो फिसा नों गावबागाव जादो दे येशु Fix a house! Commander! नों नुलाङि नङा नों बोसोन खोनानाया नोंनि खोमाजों खोनानाया नों नुलाङि मा बेलाय होनबा लाब नोंनो खोन्थाबाय आं नोंनो नुलाङाबा मारै जानो नोंनो मोन्थों होनना नोंनो होथारदों आं नों मोनाबा मारै जानो मोनगोन मिथिगोन नै नाय सानब्रै खासोखेन अवाश जों साफ्रोमबो बे संसारावहाय सानजाथिं सान ओंखारजेननायखौ पालन खालामग्रा आरो बिदि महरजों बे सानजानि बिदाजों सोलिनाय बे संसारा येशु
Aduba, so criminal watch. Money isra sanko disa selaika. Sure, money selaika. Best Sunday as you this Hanoida Sunday, our city to go on her Pinabla. German Sharabu Silabi didn't doctor the Makamataga. So like, who can't know why you should have got the system to Sulanger? And was a German shest like it. Jugas like it. Billy Kaida, Sunday by encouraging Uzinaya, she would die in the Golang by good. Mark, goodbye. Good long bye. So much, Irish. Bini kaina ai bahamaya bikuba bizir bawbai mar rei hai belthai thagde bini kaina sora house be songsarni जोंनि मोजांनि थाखाय सिस्टेमखौ आरो बदलाय बावबाय जे साना नै बिथिं ओंखारनाय होमबा साना जेला जों बिथिं ओंखारगोन जोंनि जिउआ गोदान जागोन दंफां लाइफां गोदान जागोन येसोर महरेन जेसेबां दं 33 कुथिया गोदान उजिफिननानै जों समायना जाफिननानै सैथो दांबानो जे बिबार दांबानो दांलांबानो जे बिबार जालांनाय अबा दंफांनो दांलांबानो बिबार खिलिनाय दंफां खिलिनाय नों जेला बिदि जागोन होमबासो अमर जिउखौ नों मोनगोन गोथार इसोर आफा जिउआ हमसे Oration. Liberats, जेसेबां नंगौ बे थारसा होनदों जेसेबां नंगौ बे थारसा मानोना आं लिरनानै गालांनायाव बुङाखै लिरनानै दोनखानायखौ सुबुंखौ खोन्थायाखै फैगौखौ आं मानो खिथादों मानो होनबा आं इसोर होनदों इसोरा आं इसोर बेखायनो आं बुंदों फैगौआ नोंनि नोंहाबो माने जोब्बाय मा होनदों जोंनि हान्थिनाय होनदों जोंनि जुगनि हान्थिनाय जिबन आरो देहाया जोंहाबो जोब्बाय जोंनोबो नांगौ डिमान्ड जों डिमान्ड खालामदों इसोरनाव प्रकृतिनाव 33 कुथिनाव जों डिमान्ड खालामदों जे जोङो बे एक जुगनिफ्राय 4 जुगसिम बेसे खस्थ' थानांगौ हर समाव हर जुगाव माबा मोनसे रुबाव किमावासियन in a heart share with a what the kid of watch it बेखायनो जोंनो नांगौ इसोर जोबथा समखौ होनदों इसोर बेखायनो जोबथा समखौ नांगौलाय आरो बे इसोरा बुंना गालांखादों नोंनि आत्मानिबो संसार बेथ' जोंनि सोलेरनि संसारसो बे जोंनि सोलेरनि संसार थ' आत्मानि संसारखौ इसोरा जोंनि आत्माजों वादा खालामखानाय दं बाथ्रा होखानाय दं बेखायनो बे वादा खालामनाय आत्मा वादा खालामनाय संसारा जोंहा अमर जुगा फैगौ इसोर नों समायना जानायनि न'आव अमर जुग फैगोन आरो बे अमर जुगाव नोंनो मा बोसोन होगोन मा खिन्थागोन जों बे समखौ मिथिगोनलाय आरो मानो मिथिगोन मानो जाखो मानो खोनागोन मानो मोनखो जों बे फिथाइखौ जोंनि गासिबो फुजिनाय हाबाफारिया सैथोखाय बिनि रिजाल्टखौ जों मोनदों मिथिगौना होनदों गोथार साफाजिवा साबे हेवार रासावन कमेन्डार जानो सोरबा जुगाव फुजिबोदों नेथ'नाय दं सोंथि दं दारि खुमा दं बेखायनो नोंसोर बेयाव उत्तर मोनथ'वाखै उत्तर मोनैयाव नोंसोर मा बुंदों नै बिदि होबाय माबा मा होनोखौ दावदै नङाबा एमाव होबाय माबा नङाबा माबा होबाय थगायसुलाखौनो होदों मोजांखौनो मावदों दे नोंसोरो अबाखिनियाव इसोर बेबो थगायबाबो नोंसोरबो आरो सोलोंबाय बिनिफ्राय न साला नोङो दावदै गैया एमावखौ ला गय गैया इन्दि फिथाइखौ ला मोजांखौनो मावदों नोंसोरो बेखिनिखौ थगायसुलाखौ थगायफिनदों sacrifice will come out command the wild come out and that cover the house and the command the what freedom cover the ration the come cover the devil freedom cover the ration 이들 and that 자이가 다비코는 한다 능설카 한다 색해들을 somehow the command the what shall be the what cover what the ration which थगायनानै नोंसोरखौ जेसेबां बे मावबोदों नोंसोरो दिनै जुदि बेखौ साजा होयोब्ला साजा होनायाथ' मा जेनेबा the crucial pleading नोङो बिनो उत्तर होफिनोब्ला
खोमोर आंनि जोङो जोबोद गोरलै हाबाफारि दं गावखौ सोलाय गावखौ मोजां खालाम होनबानो जों बेखौ ओरैबायदि उत्तर होनाय जायो इसोर बे गोथार इसोर आफा जिउआ हाथे हासियाफा क्रुनेसिन कवेट ओमफ्राय नोंसोर जेसेबां फुजिबोदों जेसेबां खुलुमबोदों एन्सार गैया फिननाय मोना जे बेखौ होनानै नों मा मोनखो मा जाखो जादोंना जायाखै मोनथाय खोन्थाबोदों फोरोंबोदों अजाफोरा माबाफोराव सोरबाफ्रा अजाफोरा फोरोंदों होदों नोंहा बेयाव सोंथिबो गैया मा होदों मा जादों बिराद मोजां मोनो बियो बिदिखौ जेबो उत्तर होआखै नालाय ला नोंसोरदों लादों नोंबो होदों नोंसोरदों जादों गावबो बे वार्स जेबो कुइसन गैया डाइरेक्ट हावान्डे खमारिस मानो मोनाखै मा उत्तरखौ गेलेनाय बे संसारनि नोंनि गोनां नङामोन बियो जा समाव जा होदों दे नों आंनो थाइसे होदोंबा आं थाइनै होफिनगोन दे माने थाइनैयाव थाइनै होआ बियो थगायसुला नालाय नोंनिफ्रायसो बारा लागोन बियो नों मा होनदों दे मा होनो बियो नों आंनो बार'ना हो आंनो थाइसे सारेना माने आंनो सारेना होगोन बिदि बियो लाजोबबाय दे बिदि गावहासो धोनि जाबाय राजा जाबाय बेखायनो जोंखौ खुंनो हाबाय बियो जोंखौ खुंनो हाबाय जोंहा गोरिब जाबाय जोंहा माने एन्जर जाबाय ओमफ्राय बिनावहाय बिनो बिबाय थाबाय हुदा जाबाय जोंहा एसे मानो बे हुदायाव जोंहा मा गोमाखो जोंहा बे हुदायाव जोंनि फोथायनाया गोमाबाय इसोरनिसिम कानेक्सन खालामो जोंहा फोथायनाय सोलेरनि गोसोनि फोथायनाया माबायदि उत्साह जायो माबायदि सोरां जायो माबायदि रंजानाय जायो नै बेखौ बिद्दाखौ गोमाबाय जोंहा बे बिद्दाया थांबाय जोंनि सोलेरनिफ्राय जोंनि गोसोनिफ्राय जोंनि आत्मायाथ' दंथ'यो ओरै जोंहा गोसोनिखौनो रंजाहोनायानो बिराद खस्थ' रावबो मानसिया बै समावहाय गावखौनो रंजाहोनो रोङा माबा बुस्थु मेगनजों गावनि लुबैनायखौ मोनाबा हारसिंथ' रंजाखायानोखाबाय गोसोआ इसोर हागौबा आरो दुखुसो मोनहोफिनो जोंनि फुजिनाया जोबोदसो नंखायमोन उत्तर गैयामोन जोंहा दिनै गासिबो बियो माबोरै उत्तर मोनखो जोंनो बिदि होनानै नै बिदि होनानै ओरै सैथो जुग फैगोननो बिदि होनानै जा बाथौथ' हाबबाय मानो मोनखो मानोना जों गासिबो पियर 33 कौटिनि सोंथिखौ 33 कौटिनि लुबैनायखौ जों होनो हादों इसोर मुक्ति जादों इसोर मोजां जादों इसोर महर मोनफिनदों आफानि खाथियाव जोंखौ आरो बासायफिननो बेहा बिबान मोनफिनदों दिनै क्रसिब हेम आउट होमबा जों इसिबांबो पावारफुल मानसि जोङो प्रकृतिया जोंनि थाखाय मुक्ति जाफिनो आरोबाव इसिबां पावारफुल मानसि जों केम आउट नाथाय पावारफुलबाबो जों गावखौ सिनाया साबेहेन नो वाच ओमफ्राय बे पावारफुला सेरिस आउट जोंनि आखायाव दं जोंनि गोसोआव दं जोंनि नोजोराव दं बे गासिबो पावारफुलनि इसोर होना जों बेखौहाय नंखायाव बाहायदोंमोन दिनै जों मोजाङाव बाहायोब्ला एसे मोजाङावनो नै इसोरनि जुगखौ एसेबां समायना बाङिखौ मोनदों जों मेगनाबो मोजां बाहायोबा खुगायाबो मोजां बाहायोबा आथिंबो गासिबो सोलेरानो बाथौतानो जुदि मोजां बाहायोबाथ' सैथो जुग फैनानै अमर जुगखौ मोनखागोनखा एसु बेखायनो दा सामब्रे खांसिगोन देरियावसिन गोमोट बेखायनो जे 33 कौटि प्रकृतिखौ बियो कब्जा खालामखांनानै नोंखौ बाहायनायाव गोबोरथि गोरलैयै खालामनो हाबाय बियो थ' बे मा बिदि होनदों थिग आइ माहायाबो मानसिखौ फोसाबनो थाखाय डाइरेक्ट फाफ्लियाव गाग्रोआलासिनो प्रकृतिखौहाय बियो नायग्रोदों बेखौ बुथुमग्रोदों बेखौ उद्धार खालामदों थिग बेबायदिनो मोदायाबो डाइरेक्ट मानसिखौ आक्रमण खालामाखै प्रकृतिखौ बियो लाग्रोदों प्रकृतिखौ बियो बन्दी खालामना लाग्रोदों प्रकृतिखौ बे बाहायग्रोदों प्रकृतिखौ गाव बाहायखांनायनि उनावसो जों मानसिखौ बाहायदों मानो होनबा जों प्रकृतिनि लासुवत मोदोम हां देहा Trust the heaven and ocean. Come on, the clocks. Can you worship on a wine? Henbouwden. En als je aan het ham kurendaus en in de wine. Jongen. Ben hartiauden.
बे हायाव जेसेबां दं सानसे मैला आरो कब्जा खालामखागोन बियो सेखागोन बे बाहायखागोन बेखायनो बिनि बराबर आं गोजौआव पावारखौ दोनदों इसोर पावारखौ दोनदों जा नोंखौ जास्ट थुलमुलै आं बुङो साना आंनि सोलाय सान होनदों तो आइ माहानि सोलाय आइ पुर्निमा अखाफोर इसोर आरो नोंनि कर्मनि साखिनि थाखाय जिसु ख्रिस्ट जा मानसि केरिवास मानसियानो नोंसोर साफ्रोमबो जिसु ख्रिस्ट जों मानसिखौनो जिसु ख्रिस्ट बुङो जा सोलेर गोनांखौनो जिसु ख्रिस्ट बुङो मानो दोनदों जिसु ख्रिस्ट मानो दोनदों देहा इसोरनि सोदोबा जोंनि मानसिखौ जिसु ख्रिस्ट होनदों दा जिसु ख्रिस्ट बे मानसि बे जायबा गुरु फैदों बिनि नाम नङा मिथिगौ ना गोथार सागरजों तो बे जिसु ख्रिस्ट बे गावनि मानसिनि जेरैबा जोंनि नाम दं माबा माबि नाम दं बे जिसु ख्रिस्ट बे मानसिनि नाम नङा बे सोलेरसो बुंदों बेखौ जायनि बाखि जों मानसिनि सोलेरखौ बे जिसु ख्रिस्टआ बै सोलेरखौसो बुंदों बिनि नाम नङा इयो बिनि नाम नङा इसोर तो जों मानसि जायोबा माबायदि जानांगौ बेखौ फोरोंलाङो बियो दसे समावनो नाथाय एसेबां जोंब्लावनाय समाव फैदोंना बियो प्रभु सहायनांदों होनदों गोथार इसोर आफा जिउआ एखायनो होनदों सब have a church about next what heaven why सैथोखौ बाथौखौ मोनोब्ला बयहाबो गोग्गा नों सि फुजिनायाबो गोग्गा जा आंहा दिनै इसोरखौ मोनबाय नों जिसु ख्रिस्ट फुजिनायाबो गोग्गा जा आंहा इसोरखौ मोनबाय खबार खेबेनाय जायहानो बाथौखौ जायखौ फुजिनानै बे जायगायाव गाफैदों इसोरनि जायगायाव इसोरनि बाइकखौ नैबे खोमा गोथां खोमाजों मेगनजों नुदों जाय खेबेट साबायखर होनो बैखौहाय जाय नों फुजिदों इसोर फारसेनो हेभेन वाच खेबेनाय बुंनो थाङोब्लाथ' होनदों जोंहा दुखु जानाय मोनसेया गाज्रि मावदों मोनसेया मोजां माने मोदाया मोनसेफ्रा गाज्रि मावदों मोनसे आरो खहा जादों गावनि खहा जादों थिगसे दुखु होसिगोन ओजों मानसिया बे जायाबा माखौ नागिरलाबायगोन आसलि इसोरखौ नागिरो दा बेयाव बिराद खहा जाबाय बेहा दोखो खस्थ' होयो थाङै थुङै नोंसोर माखाय डाइरेक्ट आजादि इसोर नागिरनाय नङा दा माबा मोनसे खस्थ' मोननानै इसोरखौ मोनदों माबा मोनसे खस्थ'आ नोंखौ इसोरा थुहरदों बेबायदि आरो माबा मोनसे इसोर थिग बेबायदिनो दाबो बिनि हाबाफारि मावनाया बिदिनो जागोन मानो होनबा मानसिया इसोरनि फिसाखाय अरायबो गावनि असे आफाखौ नागिरो दा नाय नोंनि खांनाय फिसाया नों खांदों सोरखौबा ओइ बे नोंनि आफा असे आइ असे एसेबाबो बोरैबाबाबो नों बेखौ नागिरनो लुबैगोन अननो लुबैगोन आरो माबा मोनसे कानेक्सन थाखायो थैनि इसोर तो जोंहाबो बेनो दं जोंहाबो बे इसोरजों ओरैबायदि कानेक्सन दं मोदाया बेयाव फैदों दा फैदों जोंहा लास्टावहाय बेयावनो थांखागोन इसोरनिसिम नाथाय नों हास्थायनांगोन फिसा बै खांनाय फिसायाबो बै बिमाखौ हास्थायब्लासो इसोर एखायनो होनदों so crave grace and what the freedom and watch नों सोरनि फिसा गावखौ सिनाय आरो गथायनाय जाय पियर जाय नंगौ नोंहा मा लुबैदों जेखौ मोनगोन नों मोनथारगोन अमर नोंनिखा बेखौ फोथाय बेखौ नागिर सुख्रिबायस आउट आरो नोंसोर दिनै इसोरखौ मोनदों बै आफाखिखौ जोबथिंगोन मुगैगोन जोदलागोन माबागोन बेखौ आं बुङाखै बे नङा दे सुर आर्श किमी द वाट जों मोनसे सुरजनिनो ओंखारनाय मानसि माने मोनसे सान ओंखारनाय मानसिजों मोनसे साना नुजानायनिनो साफ्रोमबो सासे मानसिजों बे सान मोनसेनिनो जों साफ्रोमबो मानसिबा दे आगे फिसाया दंखायोखा इसोर थेवबो दक्साबा हेभेन आवार्स किमेन्दा वाट किमेन्दा खोमसियाव थानायखौ सोरां होनो थाखाय सोरखौबा सोराङाव दोनग्रोयो सोरखौबा सोरांखौ होग्रोयो नों जानानै था बेयाव इसोर Saba harsh and how we bawash
Kawane regulation, country cover breeder, Tuwaru is the common, Kimadowa the Risha, coordination. Abandon. Sumaina dina Sumaina, Nangila Sumaina, Sili Sumaina, Esi Humtadio Herpe Jagan, Lab Loksana Tagan Manam, Bamakuba Zalda Bamakuba Konkana Bidibla, Nizibona Bidi Pudula, Sabodani Silo Humta, Galinanga, Aristotle, Kimada Watch, the words Sainanga, he did the crash the Swine Haizan Nanga, Mananga Jinga. इसोरखौ खाथियाव लानाया अरायबो जोंनि गोसोआ स्ट्रं जानानै फोथायनानै आफा नों बुंनाय होनाय गथायनाया थानांगौ जोंहा एसु बे फक्सुरु दिनर्स जादों एवारेसिदा निराकार ईश्वर जोंहा माखौबा रोङो माखौबा रोंफाङा जों माबा मोनसे बिनायाव मोनाबो जानो हागौ मोननोबो जानो हागौ मानोबा मोनाखैबा जोंनि मोजांनि थाखाय मोनाखैबो जानो हागौ गासिबो लब जानानै इसोरखौ फोथायनो नाङा मिथिगौ नों होनदों गासिबो इसोरनाव लब जानानैसो इसोरखौ फोथायो इसोरनाव बिदि जानो नाङा दे नोङो गासिबो थाखानानै इसोरखौ माने गासिबो थाखानानै नों इसोरखौ फोथाय आरो जा गैया नोंनाव नों लुबै थादों दे इसोरनो गथाय सानसेबाबो इसोरा अनोबा आफा नों होगोन अनाबा दे नोंनि खाथियावनो माथो जों अमर नंखाया सानसे दुखु जाबाबो सुखु जाबाबो थांखागोन दा थेवबोथ' गावनि खाथियाव थांगोन दा जों मालायजोंथ' बुथिजानाङा दा मोदायजों एसु बेखौ जोंहा जिबनाव देरहाथारनांगौ मानसि जानानै गोथाङाव जोंनि साननाया बिदिजों उन सिगां थैनाय आरो थांनायखौ जोंहा एडभान्स सानहरनानै जों बे गियानखौ गावखौ फोरोंनांगौ गावनो गावखौ फोरोंफिननानै गियान होनांगौ गावखौनो गाव रायलायफिननांगौ गावजोंनो गाव बुजायनांगौ गावखौनो गाव बे संसाराव रावबो नोंनि खाथियाव जिरायनानै बुजायग्रा रावबो गैया नोङो उन्दुनानै थानायाव नोंनो ओंखाम दौनोबो रावबो गैया बे संसाराव फिसा गावखौनो गावखौनो बुजाय गावखौनो मिथिहो गावखौनो फोरमाय आरो गावखौनो अनफिन दे होमबासो जों सोलोंगोन होमबासो जों गसंनो हागोन बे दुनियाव बे गिदिंनाय संसाराव हाखरावहाय इसोर गोथार इसोर आफा जिवा हे गुरु इसोर how wash amounts Canary and Houch, Palmondit, Taylors, Kilowat, Kimabos, Canaries, Tawash, Assure, Gatar, Assure, Afa, Jiwa, He, Guru, Assure, Utpononi Udhar, Gunko Jung Lager, Assure, the Rexabahardata, Sabikama, Ration. David has said come on redact. Then delay Yama Queen. Then ha Belma is a command night. Obaconelta, over the Gelta, so when the giving by the vision is Jaga, Zero Takumana Jehaya. To Dinibel, Jingle the Shiva version, the Katia of Freedom, but the one with them, Gakusalina, is a common. Then we could tar get Lakana Gusio. Nimbel Freedom back. नों बेयाव फैदोंबा आङो सोलायनो या इसोरखौ मोननो या सोरगोनि लामाखौ धोरोम होननायखौ बुजिनो फैदों आं होननानै फै नाथाय फैनानै जे नों लाथिख' जाबा जानाय नंलालाय आरो मानो नों धोरोमखौ बुजिनो फै गासिखौ बुजिनो फै सोरगो नरकखौ बुजिनो फै लेट्स वाच बुजिखांनानै नोंलाय सोरथो नोंबोथ' इसोरनि फिसा दा नोंबो बे मोनसे लामाखौनो नागिरदों दा गासिबो होमबा बे लामाया मा नों बुजिफिया नों बुजिदों साफ्रामखौबो गोथार इसोर आफा जिवा Pax of the heaven of us above a covenant to the way यावंदे जे धर्म होननाय नङा बियो आं मा धोरोमखौ फुजियो आं मा धोरोमखौ फोरोंदों नोंनि मानसिनि थत्तनि थख' धोरोमखौसो आं फोरोंदों गोथार साफा जिवा बे जाहैबाय so powerless awards इसोरा जोंहा बा थत्त जा सोलेरहोदों सृष्टिनिफ्राय जा जोंहा सोमोन्दो बे गासिबो सोमोन्दो जाति बंस जेरै नागिरो बेबायदिनो सोलेरनि जाति बंसखौ नागिरनानै जोंखौ माजों दादों बे दानायनि फिथाइनि ओंथिनि फिथाइखौसो आं दिनै होदों बे धोरोम होना बे जोंनि मोनथायखासो
बे सोलोनि मोनथाय बियो दिनै मा सोमोनांथाव मेगना माजों फैगोन एफा नुहुरो मेगनखौ नोजोर होनानै नायलाय मा मा दं बेयाव माजों दानो हायो सोर खालामनो हायो बे मेगनखौ बे संसाराव रावबो मानसिया बे मेगन बानायनो हाया ओमफ्राय इसोरानो हरखादों बेखौ सागोरनि लैथोनि फाखननिफ्राय बे मेगनजों दे ओंखायनोथ' बोरैबा नायोबा फाखन बायदिबो नुयो मेगनखौ ओंखायनो सागोरनिफ्राय फाखन होनानै ग्रोब जोङो मेगनखौ होलायबाय ओमफ्राय आरो ओरै बुहुमखौ थख' जथायनानै नै बे खर'खौ होलायबाय आरो उनाव थाखसोर ओरैबायदि दंसो दंफां लाइफां बिराद सृष्टिखौ जमा खालामना आथिंखौ होलायबाय दालाय दुलाय फिथाइ सामथाइ गासैखौ जथायना आखाइखौ होलायबाय होनोबा खौसो ग्रिन बेनिफ्राय मा दा दैमा दैसा फुंखा समायना फुंखाजों जिरि फुंखा फौ होनायजों जोंनि खुगाखौ होलायबाय होनोबा आरोबावसिन जोंनि सोरजियाव जेबो लेथ्रा गैथारा जोंनि सोरजिनायाव जेबो लेथ्रा गैथारा फुंखायाबो नाय जोंबो फुंखानि दैया बेसे गोथाव जायो मोजां जायो गोजोन जायो थान्दा जायो खसरुदित ओमफ्राय जोंहा बेखौ फुंखा बायदिनो बाहायनो रोङा ओमफ्राय फुंखा बायदिनो बाहायनो रोङा जिबौखौ जेरै नोंसोर गियोना बयनिफ्राय बांसिन संसाराव जिबौखौ गियो बयबो बेनाथ' खुनु उत्तर गैया थप होबा थैबाय सुबाहट फेस नाथाय बेयावबो थमरिसन नाथाय बिनि लेवार बिद्दाया बिदि बेहा जोंनि खुगाया गिथावना बिदिसो जानानै दं दा होनदों बेखायनो दे जों सेन्सारनि मोजां जानि इसोरा जोंखौ बोखांनो फैदोंबा मानसि खालामनो फैदोंबा जोंबो मानसि जानोसो लुबैखादों बेखायनो एसेबां गोबाव इसोरखौ नागिरनानै दिनै मोनबाय बे मोननायाव मा बोसोन होयो इसोरा ओरैनोबाबो मोदैनि बोसोनखौबो नोंसोर फालिबोखादोंबा बिराद फालिसुला नोंसोर अबयस्से नोंसोर बिराद फालिसुलाखा मोदाय थगायदोंबाबो नोंसोर बेखौनो गनायगोन फालियो थगायसुलाबाबो बेखौनो सिबिगोन नोंसोर बिराद नादान मानसिखौ होनदों बिराद नादान आरोबाव जों नादान समायना नादान जाबावनि इसोरनि बोसोनखौ सोलिनानै बे सोलिनायाव जोंहा फिथाइ दं बिराद गिदिर रंजानाय समायना बोजोंसे जों नागिरदों जेसेबां खांग्रां खुग्लुब मारै नागिरदोंथाय बेखौ मोननोनो दिनै सिदा गसंनानै जों बेखौ मोनदों होनोबा हुरे खाउस हिदेन्दा दा बे मुल्यबान बे बोसोन बे दिननि मोननाय मुल्यबानखौ हाजार बार तारिफ खालामो नोंसोर नायबाय था ओरैबायदि समायना बियो खोथाया बुजिवा जास्ट जों सुरुवातसो दा सुरुवातनि मोननायनि फिथाइया मानो होनबा इसोरखौ मोननाय जिबनानो आलाग होनदों इसोरखौ मोननाय गोसोआनो आलाग इसोरखौ मोननाय हास्थायनानै मोननायानो खुसियानो बेलेग नाथाय बे खुसिखौ नोंसोरो दा उत्पन्नखौ जों गारागौमानि बेफोर एहसासखौ जों मोननाय नङा आरो मिथिनाय नङा थ' मा होनदों subscribe in the watch बुंदों इसोरा आंखौ हास्थायबा आंनो गासिबो नालाय नैबे संसाराव नांगौआ खमिलांगोन नोंहा गोसोआ माने आंखौ मोनबाय नालाय गासिबो आंनोखा नालाय आंनो होखादों आंनोखा नालाय आंखौ मोनोब्लानो नैबे नांगौआनो खमिलांगोन नोंना ओमफ्राय जाय बुस्थु सेग्रा आंनो नांगौ आंनो सेग्रानिनो दं नालाय नोङो बेखौ नांगौआनो जिउबा बैनि लानजाय नालाय नोंसोरो दा बिनि लानजाय नङालासिनो जोगारोबा बेखौ जोंहा जोंनि सोलेर जोंनि गोसोआ जोंहा बदलायनायनि जोंहा समा फैबाय बदलायखागोन जों सानसे जोंखौ बियो थगायदोंबा जोंखौ बियो खावदोंबा जोंखौ बियो लाखोमादोंबा अबा उसुं खोनायाव एफा सान गिदिरजों सोरबा गावखौ दोनखोमा गावखौ सावखोमा गावखौ फुजिखोमा होनबा जायो नामा सोरनि बेलाय बेखौ होनदों दे दसे सम गेलेबाय आरो बियो नोंसिनि जिबनाव थेवबोथ' जोङो केमरेसन आउट बबेनिफ्राय लामाथिं फैदों जों बेखौ सानसे थांखागोन दा बे लामायाथ' जोंनि थाखाय दरजा फांखाया नाथाय बियो बेखौनो गियो थांखांनानै बुद्धि जानानै बोरैबा बै लामाखौ संहैबालाय नै बिदि बेना बेखायनो आवथेबाय थायो जाहाथे बै लामाखौ संफ्रांगोन खामा बिसोरो बिराद गियो बेखायनो एकदम खाथि थाजारियो
खाथि खाथि थानायखायनो जोङो थाब थाब गाज्रिखौ मोजां मोनो थाब थाब गाज्रिखौ लायो बे खाथियाव थाथारो नालाय बे आगारा बियो गिखायो मानो होनबा बेलेगनि बुस्थु बियो गावनि नङा गावनि बुस्थु बै आंनिखा बियो नागौमोन बे मालायनिफ्राय सेनाय नालाय जोंखौ बिराद आदर खालामनो सोलोङो आदर खालामफासोगारो जोंबो मानिगौ होनदों मानसिया जोंबो मानिगौ नों होबासो नोंजों होआबा नै ओरैसो थाङो जोंनाबो धोरोम सोलायनाया बेबायदि That's with him आरो बे होनबावो सालाफोरखौ बारा फोथायजाया बिदि मानसिखौ दसेनो होआबानो बोराबो बेलेग लामा नागिरो गासिबोथ' धोरोमा बोलिनोनोखा ओमफ्राय जोंहा नागिरै सैथोखौ नागिरो आरो ओमफ्राय जेराव सैथो मोनो एसे गोजोनाथ' फैखायो मानो होनबा बे आत्माखौ माथो होनाय जायो मोजाङा सैथोआ माथो होनाय जायोबा जोंहा एसे सान्थिया फैयो बयबोथ' सान्थिखौ नागिरखायो नाथाय होनदों दिनैबो सान्थि नागिरनायाव आफाया मा रुलै सान्थिखौ नोंनो होगोन बे रुलखौ बुजिनांगोन जों आख' जों बे रुलखौ बुजिनांगोन जुदि नों बेरेखा मावनानै सान्थिल' लुबैबाय थाबा जालालाय आरो दा नैबे बा जुगाव बा समाव नोङो बै समावहाय जुदि नोरोगनि समाव महाखालनि समाव जुदि नोङो बेखौ मोननानै नोङो बेखौ माबानानै नोङो बेखौ सान्थि मोनो एसेल' मोनगोन नोंखौ एसेल' मोनगोन नोंखौ थगायनो नों बेखौनो लुबैनानै फैदों नालाय नाथाय दिनै पियर जाहोदों इसोरनि सृष्टिया जेरै पियर नोंबो बिदिनो पियर जासिया जों दिनै सान्थिखौ जों खामायनांगोन दिनै फोलानाय नङा बियो नोंखौ पियर मानसि बानाय श्रेष्ठ मानसि बानाय मानो होनबा श्रेष्ठ मानसिनि गुना पियर जायो नख्रि नङा बेयाव सोलोंफानाय नङा बे पियर गुनबासो पियर गोजोननाय पियर जुग पियर अमरखौ जों मोनगोन आरो बेयो सिफायनो हाया बेखौ बयबो सेनो हाया बेखौ नोंनि खाथियाव फैनो हाया बेखौ आरो बेयो मा जोंनियाव बांसिन खाथियाव थायो बेलाय अहंखार उदखारि सोरखौबा दुखु होग्रा सोरखौबा रायखुमाय थाग्रा सोरखौबा माबा बिराद खाथियाव थायो बियो बिराद मोजां मोनो बिदिखौ एखायनो दे जोङो नैबे समाव जोंनो समखौ होदोंब्ला उत्पन्ननिफ्राय नैबे बिदि जायो जों सिनायामोन नालाय गावनि आखलखौनो माया उत्पन्न माया मोजां माया इसोरनि होनाय माया मोदायनि होनाय जों सिनायाखैबा दिनै सिनाखि होयोबा केम'वाच जोंबो मोनफा मोनफा गारनो सोलोंनांगोन गोथार इसोर आफा जिउआ हे गुरु इसोर